बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्डनि बिसायख'थिनि सायाव अपारेशन दा जों दङ सापागुरि बियाबनि एमएलए थानेस्वर बसुमतारी बिथांनि न'आव बिथांनि हालामाव बड'लेण्डनि बिसायख'थिनि मोनथाम बियाब गोग्लैयो खख्लाबारि दिहिरा आरो मुसलपुर बे मोनथाम बियाबनि बिबानाव दङ थानेस्वर बसुमतारी एमएलए बिथाङा फैगौ बिटिसि इलेक्शननि थाखाय बेसेबां प्रिपारेसन जों बिनि सायाव जोङो मिथिना लानि नोंथां खुलुमनाय होदों खुलुमबाय नोंथांनि एमएलए कन्स्टिटुएन्सियाव मोनथाम बिटिसि एसेम्बलि गोग्लैयो खख्लाबारि मुसलपुर आरो दिहिरा बेसेबां प्रिपारेसन जोंहा दलीय भाबै दिनै मुसलपुर जिल्लायाव आन जिल्लानि सभापति हिसाबै जा मोनब्रै जोङो ब्लक दङ जेरै खख्लाबारि 24 नम्बर 22 नम्बर जोंहा 22 नम्बर खख्लाबारि 24 नम्बर मुसलपुर 23 नम्बर दिहिरा आरो 25 जोंहा बागानपारा बे मोनब्रै जोंहा मुसलपुर जिल्लानि सिङाव आरो आंनि समस्तियाव 22 नम्बर खख्लाबारि 24 नम्बर मुसलपुर आरो 23 नम्बर दिहिरा बे मोनथाम बिटिसि कन्स्टिटुएन्सिया सापागुरि कन्स्टिटुएन्सिनि सिङाव आरो मोनथामबो कन्स्टिटुएन्सिया एसे पार्ट गामि दरब्रै ओरैहाय बाहेरायाव दं आरो सापागुरिनि बाहेरायाव दा बेवहाय जोंनि दला जोबोर गोख्रों दा बे हिसाबै आं सानो जे जोंहा मुसलपुराव अनसुमै खुंगुर बर' आथिखालनि इएम बिथाङा देरहानाय 100% दा दिनै खख्लाबारियाव दलीय भाबै सासे दलनि सभापति बिथांखौ नागिरदोंमोन मोनाखै दा बेवहाय जोंहा जोंनि एनडिएफबिनि सासे सिगनेटरि धीरेन बर' बिथांखौ खख्लाबारियाव जों मोननो हादों जे जोंनि दलनि गासैबो दैदेनगिरि आरो मददगिरि बयबो गोजोनदों आरो वेलकाम जनायदों बिथाङा दिनै 100% देरहानाय लाइनाव दङ थिग बिदिनो दिहिरायावबो जोंहा अन्यान्य जाति जनगोष्ठीनिफ्राय जोङो गुरखा कमिउनिटिनिफ्राय राजेश बड'ल होननाय बिथांखौ होदों टिकेट होदों आरो दा जरदार भाबै जोङो नांगासिनो थादोंमोन नाथाय नैबे जि कर'ना भाइरासनि जिथुनाखि सिटुएसन दा बे सिटुएसनाव जोङो खुला भाबै ओंखारनो हायाखैब्लाबो जोंनि मावथि बिथांमोना गामियाव ओरै जिखिनिखौ हायो आरो सासे सानै ओरैहाय जोङो बेबायदि जगाजगखौ लाबाय दङ आरो मोजाङै सोलिबाय दं खख्लाबारि बियाबाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ दारायदों नोंथांमोननि एगेन्स्टआव आरो बिथाङानो बिटिसिनि चिफ जागोन होननानै इउपिपिएलनि बिथिंबो बुंगासिनो दङ अब्ला खख्लाबारिखौ नोंथाङा बोरै आसा खालामदों दा खोथाया जाहैबाय खख्लाबारियाव थांनाय 27 जानुवारियाव जे सागान जादों गोजोन सुक्ति जादोंमोन बर'फोरनि बेवहाय सानै सागानगिरि बिथां प्रमद बर' आरो जोंनि मानाव गेदेर धीरेन्द्र बर' बिथां माने सानैबो गोख्रों दा बेनि गेजेराव जोङो बिपिएफ दलनिफ्राय जिथुनाखि केन्डिडेट जों मोनदों बिथाङानो देरहागोन कारन बिथाङा चिफ जानायनि सिमां बिथाङा नुदों बे बेलेग बाथ्रा किन्तु आं सानो बिथाङा मालाबाबो चिफ जानायनि मोनसे सिमां नुदोंब्लाबो बे मोगथाङाव जाफुंनाय नङा जे खख्लाबारियाव दिनै बिथाङा देरहाया मानोना जों ओरै बुंनो सानो जे थांनाय बोसोरफ्राव जिथुनाखि जोङो बिपिएफ दला हारसिङैनो जुजिनानैबो जे थांनाय बिटिसि इलेक्शनाव जोंहा जोंनि इउपिपिएल आरो एनडिएफबि मोनब्रैबो फेक्सना बिथांमोना जरदार भाबै जोंनि एगेन्स्टआव जुजिनायावसो बिथांमोना इसेल' भटआव देरहादों 300 भटआव देरहानो हादों देग्लाय जों नुबाय जे जोंनि बे खख्लाबारिल' नंला दा जेरावबो जायफोरा बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों इउपिपिएलजों ज' लोगो नांनानै एनडिएफबिफ्रा जुजिदोंमोन दा दिनै धीरेन बर' बिथाङा टिकेट मोननाय लोगो लोगोनो खख्लाबारिनि सिनारिया टटेल चेन्ज जादों माने गोदो बिथांमोना इउपिपिएलनो होदोंमोनब्लाबो बिथांमोना दिनै बिपिएफनो होनो थाखाय बयबो बिपिएफआव जगदान जाफैबाय दा बे दिगाव जों रोखायै बुंनो हायो जे जोंनि धीरेन बर' बिथाङा देरहानाया रोखा
इउपिपिएलनि अनगायैबो बेवहाय आरो सानै केन्डिडेट दंमोन माने साथाम दंबावो बिपिआइ नि सासे केन्डिडेट दं आरो गण सुरक्षा मन्चनि पार्टिनि सासे दङ आरो सासे मैखोम एक्टर बर' माने सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा एक्टर फैला थारमाने जोंस्रां ब्रह्म बिथाङाबो बिजाथि दैखांदोंमोन फैला बिथाङा गावनि केन्डिडेटखौ उथायनानैहाय इउपिपिएलआव हाबैबाय होमब्ला फैलाखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्राथ' भटखौ इउपिपिएलनो होजोबसै नङा बियो भुल जे फैलाया जाहैबाय जोंनि बिपिएफनिनो बिथाङा सासे मोजां मावथिमोन बिथाङा माने इन्डिपेन्डेन्ट बिथाङा दलनिफ्राय टिकेट बिथाङा हयथ' बियाखैमोन जे बाव खख्लाबारियाव जे जोंहा सागानगिरि बिथांमोननो बे मासिखौ होगोन होनना बिथाङा मिथिनायनि उनाव माखासे मानसिफ्रा बिथांखौ प्रजेक्ट खालामदोंमोन जेराव बिथांमोना एक्सुवेलि बिथांमोना बिपिएफनिबो मानसि नंखाया बिथांमोना इउपिपिएलजों थाना खामानि मावफाग्रामोन जों जिखिनि मानसिखौ नुदों आरो गतिके दा बे बेलायाव फैला बिथाङा नंगौ जोंनिनो बिपिएफ दलनि मानसिमोन बिथाङा टिकेट मोनाखै बेखायनो बिथाङा गावनि नमिनेसन बोखांदों आरो जों रिकुवेस्ट खालामदोंमोन दलीय भाबै जों आं निजेबो थांदोंमोन धीरेन बर' बिथांजों जों जयै थांनानै बिथांनि न'आव जों खावलायदोंमोन आरो बे खावलायनाय लेखा जोङो मानव गेदेर चिफ बिथांजों सावरायनायनि उनाव बिथाङा गावनि नमिनेसनखौ बोखांदों दा बे बेलायाव जे बिथाङा जि थांबाय बिथांनि जिखिनि सापर्टारफोर दं जोङो फिन लोगो हमदों जे बिथांमोननि जिखिनि सापर्टार आरो जायफ्रा प्रजेक्ट खालामदों बिनि सानै साथाम बिथांजों दंफायो बे थिग खिन्थु बाखि सापर्टारफोरा जोंखौ लिंलांफिननानै गावनि गामियाव जों धीरेन बर' आरो आंजों सानैसो दंबावोमोन जों जमायै गामियाव जुथुमदों आरो बिथांमोननि सेंग्रा बिथांमोनजों जों सावरायदों आरो बिथांमोना बुंदों जे फैलाया भुलावबो थांदोंब्लाबो जों मालाबाबो बिपिएफखौ जों गारनो हाया जे बिथाङा टिकेट मोनोब्ला बिपिएफनिफ्राय मोनोब्ला जों बिथांजोंनो थागौमोन नाथाय दिनै बिथाङा जिहेतु बिपिएफआव गैया जों बिथांजों गैया ना बिथांमोना हमथानो हादिया इउपिपिएलआवसो थांबाय बिथाङा नङा इउपिपिएलआव माने बिथाङा टिकेटखौ नागिरथारदोंमोन जेला जाहा दला होआखै दलनिफ्राय टिकेट जिहेतु मोनाखिसै दा बिथाङा बिथांनि पार्सनेल खोथा जाहैबाय जे बिथाङा टिकेट मोनैयाव मा दुखु मोनना थाखो जों बेखौ सावरायफिननो मोनाखै टेलिफनिक आं जगाजग खालामदोंमोन खिन्थु जगाजग मोननो हायाखै बाखि नोंथां सोंनाय बायदिबा जे भिपिआइ होननाय बेथ' गैयानो ओरैनो थारमाने बिथांमोना गावखौ जाहिर खालामनायनि थाखाय नमिनेसन होदों मानसिखौबो सिनाया जोंबो दासिमबो सिनाया ओनसोलाव सिनायजानाय मोनथिजानायबो नंखाया बाव खुनु सापर्टार गैया लोगोसे जिथुनाखि नब कुमार हरनियानि गण सुरक्षानि बड'ल कुमार दास होननाय जों मिथिदों मानसिया खोब पपुलार नङा आरो बिथांखौ केन्डिडेटसार होनाय लोगो लोगो जों मिथिदों जे बिथांमोननि बे लेभेलाव दलीय लेभेलाव मोनसे बिथरखौ जादों जायनि थाखाय दिनै माखासे बे अबर' खालामग्रा मानसिफ्रा जोंजों सोमोन्दोआव दं फैलाया इउपिपिएलआव हाबबाय नोंथाङा बुंबाय बेयो फेक्टर जायाखिसै मानो होनना बुङोब्ला फैलानि सापर्टारफ्रा नोंथांमोनजोंनो दङ आरो प्रजेक्ट खालामग्राफ्राबो नोंथांमोनजों फैफिनबाय होनना बुंनाय जादों फैलाया मोनसे खोथाखौ बुंनाय जादोंमोन जे गावनि फलोवार्सफोरा एबा गावखौ जायफ्रानोखि प्रजेक्ट खालामदों बिथांमोना बुंदोंमोन जे बे जायगानि केन्डिडेट मानो गैलिया खख्लाबारियाव बेखायनो बिथाङा केन्डिडेटसारखौ होदोंमोन नमिनेसनखौ होदोंमोन दा धीरेन बर'आबो बे जायगानि नङा होनदों आरो प्रमद बर' इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट बिथाङाबो दारायफैदों बिथाङाबो बे जायगानि नङा होनदों बेखौनो अजद होनानैहाय बिथाङा केन्डिडेट नमिनेसन होदोंमोन नोंथांमोना जायगानि मानसिखौ मानो होनो मोनदिया ना बेवहाय मोनसे बाथ्राया फैबायबा जे बिथांमोनखौ जोङो सासे बर' हारिनि लिडार हिसाबै जों खख्लाबारिया सन्मान होदों धीरेन बर' बिथांखौबो जों मान होदों आरो फारसेथिं जे जायफोर इउपिपिएल खालामग्रा बिथांमोना प्रमद बर' बिथांखौबो सासे बर'फोरनि गेजेराव सासे दैदेनगिरि हिसाबै मान होदों आरो बे हिसाबै हयथ' इउपिपिएलआबो जायगानिफ्राय बिजाथि थिखांसै आरो जोंबो बिपिएफ दला जोंनि हाइकमान्डआ जिखिनि जोंखौ हरबाय जों बेखौनो मानिनानै जों दिनै गनायना लादों आरो बे गोसो गोथारै बयबो मावथिफ्रा बेखौ गनायदों बेवहाय जोंहा खुनु बेथरखौ गैया जे बिथांमोनखौ बर' हारिनि साफा गोख्रों दैदेनगिरि हिसाबै दिनै खख्लाबारिया मोनसे मर्यादापूर्ण मोनसे कन्स्टिटुयेन्सि हिसाबैसो सिनाय जादों गतिके बे बेलायाव जोंहा जेबो बिथरखौ गैया जे जोंनि बिजाथि धीरेन्द्र बर' बिथांखौ जों देरहाहोनाया जों खाथां
ना देरहाथारमारगोन ना एकदम 100% देरहागोन मानो होनना बुङोब्ला जोंनि मावथिफ्रा दाबो जिरायाखै माखासे मावथिफ्रा जोंनि गामियाव एसे हाबा मावबाय दं नै दासिम जे आगोलाव PCDR एबा UPPL जों थानाय माखासे मददगिरिफ्रा जोंजों दिनै फैदों आरो बेवहाय मोनसे बाथ्रा जाहैबाय जे कक्लाबारियाव सिटिं जि MCLA जोंहा अनिप बसुमतारी बिथांखौ असनमान खालामनाय जादों UPPLआ बेनि सुला लानानैबो माखासे बिथांनि मददगिरि बिथांमोना जोंजों सोमोन्दो लादों खारन बिथांखौ नागिरनानैबो मोनैयाव दिनै बिथांमोना दुखु जादों जों बेखौ मिन्थिना मोन्दों आरो मस्ट वेलकाम खालामदों जों बिथांमोनखौ जे ओनसोलनि उन्नयन जिहेथु BPFआनो मावदों बे हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जों बे चापागुरि कक्लाबारि मौजायाव जों जथेस्थ' उन्नयन हाबा मावनो हादों दा बेखायनो रायजो राजाफ्रा दिनै सानखांनानै मोनबाय जे थारैनो UPPL जों थायोब्ला बिथांमोना जौगानायखौ मोना BPFआव थाब्लासो जौगानाय मोनो UPPLआ सेंग्रा हान्जा एबा लाइमोनफोरखौ गोसो बोनो हादों खालि UPPL नङा दिनै BPFआबो लाइमोनखौ बोनो हादों लाइमोनखौ BPFआबो बोनो हादों ना फरायसा आफाद दङ UPPLजों फरायसा आफादाथ' दिनै फरायसा हिसाबै हाबा मावनांगोन खारन UPPLआ जाबाय जोंनि बायदि राजखान्थि मोनसे हान्जा जाबाय बिसोरहा जेबो आन्दलननि हाबाफारि गैला आन्दलना जिहेतु जोब्बाय जेला फरायसाफोरखौ जों खावलायो जे बिथांमोना गावबा गावनि फरायनाय हाबायाव मुखुब जानांगौ आरो जायफोरा राजखान्थि खालामग्रा बिथांमोना हयथ' दिनै BPFआव थानानै नङाबा UPPLआव थानानै बिथांमोना हाबा मावगोन बा सोरबा नेशनेल दलाव थानानै बिथांमोना हाबा मावगोन जोंहा बेखौ बाजानाय गैया खिन्थु दिनै जोङो नुवाखै जे जोंनि बर' फरायसाफ्रानो स' गोदोनि बायदि UPPLआव ओंखारनानै बा प्रमद बर'नि हांख्रायनायाव गामिनिफ्राय थाखा फैसा खांलायलायनानै न'खराव सानै बायद'था खालामलायनानै बिदि थांनाय बोथोर गैला जों बेखौ नुवाखै कर'ना भाइरासनि जाहोनाव दा हादोर नाङैनो गोबां माने सौग्रावनाय बिथिं फैदों बड'लेण्डआव थानाय गोरिब गुन्द्रा सुबुंफोरनो हाग्रामा महिलारि बड'लेण्डनि चिफ आरो BPFनि आफादगिरिया फोसावदों जे माने माइरं रेसन राननानै होनो होननानै BTCनि बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट बे बोथोरावहाय बे बुब्लियावहाय बे रायजोफोरनो माइरं रानना होनाय बे रेसन रानना होनाया जाथावना ने ना बेथ' पार्टिनि फैसा नङा बे सरकारि थाखा गतिके बेखौ सरकारि भाबै बिथाङा सावरायनानै जिखिनि माने दुखुआव गोग्लैनाय दुखिया एबा गैजायै सुबुंफोर बेवहाय बर'नि खोथा नङा BTCआव थानाय मोनब्रैबो जिल्लानि जिखुनु जाति जनगोष्ठीनि मानसिया जाहाथे राननानै थानाङा बिनि थाखायसो बिथाङा बुंदों बेखौथ' होनो हायैनि खोथा गैया खारन सरकारा गावनि रायजोआव थानाय सुबुंनि थाखाय सिन्था खालामनांगोन आरो जों बेखौ मस्ट वेलकाम खालामो खारन बे दिनैनि दिनाव माने दुर्जग हिसाबै बे नुजादों दा बेवहाय बिथांखौ बे खोथाखौ जुदि गोरोन्थि बुंनो सानोब्ला बे भुल जागोन खारन नोंथाङा हायोब्ला नोंथाङाबो बावहरनांगौ जों हायोब्ला जोंबो बावहरनांगौ इतिमধ্যে जों MLAफ्रा दाखालि जोबथारनाय जिथुनाखि एसेम्बलि जाबाय बेवहाय जोङो MLAफ्रा 126 जन MLAआ गावबा गावनि दानसेनि दरमाखौ जोङो इतिमধ্যে जोङो होबोखाबाय दा बे बेलायाव होनबा जों बे इलेक्सनखौ लानानैसो जों बे दरमाहाखौ होनाय जादों नामा बेथ' बाथ्रायानो जानो हाया जेराव बिसोरो हाबा मावनायनि जायफोरा लेबार मावना जायो बे दिन हाजिरा मावना जाग्रा मानसिया दिनै दिन हाजिरा मावनायनि खाबु मोनाखै दा बिथांमोननो सरकारि भाबै बे अनसुंथाइ होनायखौ अजद दैखांनायनि जेबो खारन थाया थेंक इउ बयबो मिथिगौ दाब्ला जायनि मुङा हायनामुलि सावथुनाव अराय मख'जानाय दाब्लानि फावथिनाया बयखौबो मिनिगाग्लाब होनो हायो आरो बिथाङा सासे आखा फाखा फावथिगिरि दाब्ला बुंनो थांनायावनो जोङो गोबांथार बाथ्रा जोङो मोननो हायो राजखान्थिनि बाथ्रा समाजनि बाथ्रा आरो गोबां राजखान्थिनि थिलियाव बर' सावथुन हायनामुलिनि बाथ्रा जों मख'नो गोनां दङ
हायनामुलियाव बड'लेण्डनि बिसायख'थिखौ लानानैहाय मोनसे सावथुन बानायनाय जादोंमोन दिनै बे दाब्ला बिमुं लानानै फावथिनाय जगत बसुमतारीजों जोङो मोगा मोगि लानो नागिरदों जे खख्लाबारि बियाबाव आथिखालाव मा राजखान्थियारि दोहौ जाफुदों खख्लाबारि बियाबनि सासे नोगोरारि दाब्ला नोंथाङा मा बुंनो नागिरो इलेक्सन उनफोरगै आरो नामा नों नैबे खख्लाबारि समस्थियाव जों बहुद बोसोरनिफ्राय आं निजे प्रेक्टिकेल नुबोबाय आरो इलेक्सननि खेलाफोरखौ आवगोलनि बोसोरफ्राव पिपिएफआ हारसिंल' दारायनायखौ जों नुदोंमोन जेने इउपिपिएलजों एबसु एनडिएफबि जयेन्ट एक्सन कमिटि बेफोरबायदि गासिबो लोगो नांनानै इलेक्सन दारायदोंमोन होनब्लाबो थारमाने बिपिएफ हान्जाया हारसिङैबाबो बेयाव खम नङा आरो मैखोम बाहागो लानो हादोंमोन मोजां रिजाल्ट मोननो हादोंमोन जेनेबा आवगोलनि बोसोरफ्राव दा बेखायनो आं सानो नै देग्लायनि बोसोराव बिपिएफ आरो एनडिएफबि जयेन्ट एक्सन कमिटि बायदि ज' जानानै जिहेतु एलायन्सआव ज'है इलेक्सन दारायनो नागिरदों आं देग्लायनि बेलायाव बहुद बिपिएफआ भट मोनगोन बायदि नुदों आरो आंनि नोजोराव नोंथांनि सावथुननि लोगो फावथिगिरि फैला जोंस्रां ब्रह्म बिथाङा केन्डिडेट दैखांदोंमोन नंगौ नाथाय उइद्र' खालामबाय नोंथाङा मानो बिपिनि खोथा बुंदों फैलानि खोथा मानो बुङाखै बिथाङा निर्दलीय नमिनेसन होदोंमोन नाथाय माखासे जाहोननि थाखाय बे नमिनेसनखौ बोखारफिननाय जाहैदों बोखारफिनबाय बेनि उनाव जेबो नंलामोन जेनेबा दा आं खोनानो मोन्दों बिथाङा इउपिपिएलआव जइन जादों होननानै खोनानो मोन्दों दा आं आरो मा बुंगोन बिथाङा बै समाव बेसे लोगोफोर दंमोन निर्दलीय होनाय समाव दा निर्दलीयखौ बोखारनानै दा मोनसे गुबुन पलिटिकेल पार्टियाव जइन जाहैबाय दा बैफोर माखासे बेजों थाफानाय मानसिफ्रा सोद्रोमाफ्राबा बिथांजों बेसेखिनि दं बा बेसेखिनि गैया आं एसे सन्देस दं आरो फैलाया जोंस्रां ब्रह्मआ इउपिपिएलजों जइन जादों गावनि नमिनेसनखौ उइद्र' खालामनानैहाय दा बिनि उनावहाय होमबा इउपिपिएलआ बांसिन जरदा जानांगौ आरो नोंथाङा इउपिपिएलजों लोगो लाफानांगौ बे खेथ्रआव अबयसे दा नोंगौ लोगोबाबो फैलाया जेनेबा आंनि लोगो होनब्लाबो फैलाया जेराव थांदों आंथ' थांफाबाय थानो हानाय नङा निस्सय बिनि उद्देश्यबा मा आंबो मिथिजोबा बा आंनोबो फोरमायाखै बिथाङा बबे पार्टियाव थांगोन बबे दोलोआव थांगोन आंनो फोरमायनाय जायाखै दा आंबो खोनादोंसो बेखौ बुंनांसिगोन आरो बिथाङा पार्टियाव जइन जाहैदों होननानै नोंथांमोननि सावथुना रायजो राजाजों जोबोद अनसायजादों आरो रायजो राजाजों अनसायजादों हिसाबैनो माने फैलानि फल'वार्सआ गोबां दङ नोंथांनि फल'वार्सआ गोबां दङ दा नोंथांमोननि फल'वार्सफ्रा गासिबो इउपिपिएलखौ भट होगोनब्ला इउपिपिएलआसो देरहाबोनांगौ पलिटिकेलजों बे माबाया रुजुजाया नोंथां मा होनो जोंनि हारिमु बेलायाव जोंजों जे मानखिनि सिनायजानाय जोंखौ अनसायो आंखौ अनसायो आंजों लोगो दंमोन खिन्थु आङो पलिटिकेल लाइनाव जुदि थाङोब्लाथाय निस्सय आं बेखिनि लोगोखौ बेखिनि अनसायनायखौ आं मोनाबो जानो हागौ आं दस्रानि खोथाखौ आं बुङाखै दा बेयावनो साननो हालायगोन आरो खोथाया आङो बैखिनि लोगोखौ बैखिनि अननायखौ रायजोनिफ्राय पलिटिकेल लाइनाव आं मोनाबो जानो हागौ आरो आं बेखौसो बुंगोन थेंक इउ बड'लेण्डनि राजखान्थि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय अपारेसन दिनै बे समाव बर'नि थामथि गोरोबथा बिटिआर सुक्ति बुंनाय जादों बेनि मुंसायगिरि एनडिबिपिनि आफादगिरि धीरेन बर' बिथांजों जोङो माखासे बाथ्रा मिथिना लानो सिगांदों मुंख'नो गोनांदि बिथाङा
जानो गोनां बिटिसिनि बिसायख'थि 2020नि थाखाय आथिखालाव नमिनेसन गथायनानै दङ खख्लाबारि बियाबनि थाखाय। बाक्सा जिल्लानि खख्लाबारि बियाब बे जोबोद प्रेस्टिजियास कन्स्टिटुएन्सि आरो बे बियाबनिफ्राय बिथाङा बिपिएफनि जानानै बिजाथि गसंदों। रायखांनो गोनांदि बे बियाबावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि आरो आथिखालाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' जाय बिथाङा बर'नि थामथि गोरोबथा एबा बिटिआर सुक्ति बेनि गाहाय मुंसाइगिरि बिथांजों कन्टेस्ट खालामनो ओंखारदों खख्लाबारि बियाबाव धीरेन बर' बिथाङा। बे बियाबाव बिथांमोना कन्टेस्ट खालामनो सिगांनायनिफ्राय आथिखालाव गोबांथार बिसायख'थियारि मेल खुंनांगौमोन, नाथाय बिसायख'थि मेल खुंनो हानाय जायाखै। मानो होनना बुङोब्ला इलेक्सन कमिसना कर'ना भाइरासनि बाथ्रा लानानै लकडाउन खालामनाय जादों आरो बे लकडाउन जानायनि थाखाय फैगौ 14 एप्रिलहालागैसिम न'निफ्राय बायजोआव ओंखारनो मोना बे थासारि जादों, जायनि थाखाय बिटिसिनि बिसायख'थिया खुंजानो गोनांमोन एप्रिल दाननि 4 खालार खालि, नाथाय बेखौ इलेक्सन कमिसना फावसायनो गोनां जाबाय। खुनु दिन बार खायालासेनो फावसायनाय जादों। दा बिनि थाखायनो बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्टआ सोलिबाय थादोंब्लाबो बिसायख'थियारि मेल मिटिंखौ खालामनायनिफ्राय होबथानाय दोनदों इलेक्सन कमिसना, जायनि थाखाय बिथांमोना न'आवनो जिरायगासिनो दङ। बबेखानि गोबांसा बिजाथिफोरा ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों गावबा गावनि बानबुंथिखौ होलायबाय थानाय नुनाय जादों। दिनै जों बे समावहाय एनडिबिपिनि आफादगिरि धीरेन बर' बिथांजों जोङो मोगा मोगि लानो सिगांदों। बिथांनि माखासे गोसो सिंनि बाथ्रा आरो बिटिआर सुक्तिनि सिङाव मा मा दङ जों बेखौ मिथिनानै लागोन। लोगोसेनो खख्लाबारि बियाबनि थाखाय बिजाथि दैखांनानै बिथाङा खख्लाबारि बियाबनि जौगाखांनाय बिथिंनि सायाव मा मा प्रप'जाल दङ आरो बिपिएफ दोलोजों बिथाङा जइन जानायनि बाथ्रा बिथाङा बुंगोन। लोगोसेनो बुंनो गोनां दङदि एनडिबि गौथुमखौ बिटिआर गोरोबथानि दफायाव थानाय सर्त बादियै अलरेडि सिफायनाय जाबाय, एनडिबिपि गौथुमखौबो सिफायनाय जाबाय। दा बिथाङा सासे राजखान्थि थिलिनि मैखोम मावफारिया जानानै दङ, बिपिएफ दोलोनि सासे केन्डिडेट। जोङो बिथांनो गिबियावनो खुलुमनाय होदों आरो सिबिनाय होदों। खुलुमनाय होबाय नोंथांनो। खुलुमबाय। गिबियावनो एंखं टेलिभिसननि गासैबो मावथिफारिया नोंथांमोननिसिमबो आरो खोनासंग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिमबो। नोंथाङा बिटिआर सुक्तिनि सासे मुंसाइगिरि एनडिबिपिनि नोंथाङा आफादगिरि हिसाबै नोंथाङा बे सुक्तियाव मोजाङैनो रल लानो गोनां जादों बा रल लादों आरो सुक्तिखौ खालामदों। जों नोंथांनिफ्राय मिथिना लाग्रोगोन जे बिटिआर सुक्तिनि सिङाव मा मा दङ आरो बेजों जोंहा बड'लेण्डनि मानसिफोर बर'फोरा मा मुलाम्फा जागोन। बेथ' नंगौ। थांनाय 27 जानुवारि दिल्लीयाव बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सुक्ति जालांदों, बे सैथो बाथ्रा। दा बाथ्रा जाबाय मा, बे सुक्तिया जेरैबायदि जानांगौमोन बेबायदि जायासै होननानै आं गिबियावनो बुंग्रोनो सानदों। मानो होननानै बुङोब्ला भारत सरकार आरो एनडिबि प्रग्रेसिभनि गेजेराव एनडिबिनि गेजेरावसो बे सिजफायार जादोंमोन 2005 सनाव।
बेयो मोनसे सुनि गेजेरजों सस्पेनसन अफ अपारेशननि गेजेरजों बियो मोनसे नेगसिएसन खालामनो होननानै दिनै सावरायबोबाय थानाय जादोंमोन। फैयै फैयै बे सावरायनाया गोबां जेंना जेथोनि गेजेरजों बारबोनानै थांनाय 15 आरो 16 नभेम्बर 2019 बेवहाय जोबफैदोंमोन। आरो बे सावरायनाया गतै जि मोनसे सावरायनाय बे सावरायनाया सासे इन्टारलिकुटिरनि गेजेरजों जाबोदोंमोन। एबिमाथु साहाबा बे सावरायनायखौ दैदेनबोदोंमोन आरो बिथांजों जिथुनाखि सावरायनाय बे सावरायनाया बे पिस प्रसेसा मोजां रोखोमै आवगायबोदोंमोन। नभेम्बरनि 15 आरो 16 तारिखआव जिहेतु जोबफैबाय बिथाङा मोनसे गोजोनथावना बाथ्रा बुंलांदोंमोन जे बर'फ्रा आरो बे ओनसोलनि गासै जाति जनगोष्ठीफ्रा गोजोननो हानाय मोनसे मोजां मडालिटिस आं नोंथांमोननो होगोन, नोंथांमोना सिन्था खालामनाङा होननानै बिथाङा दिल्लीयाव थाङो आरो बिथाङा बेबायदियै बिथाङा प्रिपेरेसनखौ खालामबाय थादों। जों मिथियो आरो क्ल'जलि एनडिपिआ मोनसे जाहोनाव एनडिपिआ मोनसे जाहोनाव गावस्रानानै जि मोनसे आवगायदों भारत सरकारजों सावरायनायनि जि मोनसे थासारिखौ लाबोदों बे थासारिनि थाखायसो बेबादि मोनसे थाद'नाय बा स्टेगनेन्ट जानानै थानाय जि मोनसे सावरायनाय बियो जाफिनदों, जों बेखौ रोखायै बुंनो हायो। आरो बिथाङा सावरायखांनायनि उनाव जि मडालिटिस होनो होननानै बुंदोंमोन बेखौ जों नेबाय थानाय जादोंमोन। दा बेबायदि समाव जों नुदों जे बेबायदि मोनसे पिस प्रसेसखौ जोंनि आन्दाजाव 2000 जानुवारि दाननिफ्राय बे सावरायनाया एसे बेले बेजे जानानै फैदों। बेखौ जों रोखायै जों मिथिनो मोनदों आरो बेखौ बेले बेजे खालामफैनायनि मोनसेल' माने बाथ्रा जाबाय मा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जायजन आफादगिरि प्रमद बर'आ बे सुक्ति बे मोनसे पिस प्रसेसआव बिथाङा गावबो थाफानो लुबैनानै बा बे पिस प्रसेसखौ गावबो माने थाफानानै खामानि मावनो होननानै जि मोनसे बिथाङा थांखि लाबाय बे थांखिया जोंनि आन्दाजाव 2020नि जानुवारि दाननिफ्राय बिथाङा बेखौ आरम्भ खालामदों। आरो जि मोनसे प्रसेस बे प्रसेसा खिन्थु दिनै जों नुदों जे बेयो सानैसो आइबि मानसिफोरखौ बियो फोथायनानै बे खामानिखौ मावदों। आरो जोंनि साननायाव जोंनि फोथायनायाव जेब्ला आइबिजों सावरायनाया जागायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रमदनि दैदेननायाव बिनि उननिफ्रायनो एनडिपिजों जाबोनाय जि पिस प्रसेस बियो माने गोनो गोथो जाबोदों आरो बेवहाय मोनसे माने जेंना मोनसे सफैदों बे स्पष्ट जादोंमोन। आरो जोङो बेबादि मोनसे जानायाव जोंहा मोनसे गोनो गोथो जानायनि उनाव जोङो आरोबाव भारत सरकारजों आसलते मा जानानै दंमारो बेखौ जों मिथिनो थाखाय जोङो जेब्लानाखि दिल्लीयाव थांदोंमोन दिल्लीयाव थांबा स्पष्ट भाबै जायफोर बे पिस प्रसेसआव लोब्बा दंमोन बिथांमोना नैबे मोनसे इंगितखौ होदों जे बेवहाय आइबिनि सानैसो मानसिया माने रल लानानै दङ
बिनिखायनो बियो आवगायाखिसै बेबायदि मोनसे थोंजोङै जेब्ला जों बुजिनानै मोनो अब्लासो जोङो एसे सिरियास जाबाय जेब्ला आइबिआ बेखौ हेन्डेल खालामो अब्ला आइबिनिफ्राय आंनिसिम गोबां खबर हरदोंमोन जे नों दिल्लीयाव फै रायलायनांगौ बाथ्रा दङ दिल्लीयाव फैयोब्ला जों गासै बाथ्राफोरखौ रायलायनानै थिग थाक खालामनो हागोन होननानै जेब्ला मेसेज हरदों आंथ' सानदोंमोन जों मानो आइबिजों रायलायनो खारन जोंहा इन्टारलिकुटर सासे दं गासैबो बाथ्राफोरखौ जोङो रायलायनानै फोजोबबाय जों मोनसे मोजां मडालिटिस भारत सरकारनिफ्राय जिहेतु नेबाय थादों बियो मा धरननि जागोन बेखौसो जों दिनै खबर लादों आरो जेब्ला जोङो इन्टारलिकुटर बिथांजों रायलायबाय थादों जों बेखिनि समाव दिनै मोनसे जों खोनादों जे 27 तारिखआव मोनसे बर'फोरनि सुक्ति जासिगोन बेखौ बारे बारे बुंदों बेनिफ्राय जोङो जेब्ला थांबाय दिल्लीयाव थांबाय थांनानै आइबि सानैया जोंखौ बाथ्रा बुंबाय जे बेबायदि जोंनो दायित्व होबाय हम डिपार्टमेन्टआ जोंनो दायित्व होबाय जिहेतु इन्टारलिकुटर बिथाङा खामानिफोरखौ मावनानै आवगायहोनो हायाखै बेनिखायनो जों बेबायदि खामानिखौ लादों नोंथांमोना जोंजोंनो रायलायनांसिगोन होननानै बिथांमोना गावसोरनि मथे गावसोर माखासे ड्राफ्ट खालामनाय मडालिटिसखौ दिहुननानै होबाय दिहुननानै बिथांमोना बेखौ फरायहोआ गावसोरनि आखायाव लानानै जोंनो डिक्टेट खालामो बेबायदि नोंथांमोननि सुक्तिया बिदि जासिगोन बेबायदि जागोन आरो नोंथांमोना बिनि सायाव मा बुङो बेबायदि मोनसे बिथांमोना कमेन्ट होयो जोङो बेबायदिहाय जोङो खेबथाम बिसोरजों रायलायबोबाय जों बुंदों जोंनो मडालिटिसखौ हो जों बेखौ मोजां स्टाडि खालामगोन नङा जों बेबायदि मडालिटिसखौ होनो उसुबिदा जायो खारन सिकिउरिटिनि बाथ्रा दं सिक्रेसिनि बाथ्रा दं जों बेखौ होनो हाया बेबायदि डिक्टेट खालामबाय थानाय बाथ्रानि सायाव जोङो मोजां मोनसे फोथायनो हायाखै बेनिखायनो जोङो बेबायदि बिथांमोना रायलायलांबाय थादों फारसेथिं जोङो एबि माथुर बिथांजोंबो जों रायलायगासिनो दं जानुवारिनि 10 तारिखआव जों माखासे बेबायदि जाबाय थाबाबो जोंनि रायलायनायाथ' जोबाखै बेबायदि माखासे एजेन्डा प्रजेक्ट माने एडेन्डाम आरो दिनै माबाफोरखौ जोंनि डिमान्डफोरखौ जों मोनसे मोनसे सोसनबाय थादों बेबायदिनो जोङो जानुवारि दाननि 10 तारिखआव जों एबि माथुरखौ लोगो हमबावबाय एबि माथुरखौ लोगो हमनानै जों माखासे एडेन्डाम जोङो सोफाबावनो नाजादोंमोन बे जाबाय 10 तारिख जानुवारि बेवहाय माने जों फुरा लिरनानै होदों जे माखासे डिमान्ड दंबावो जोंहा बेवहाय बेम्बु पेपार मिल generation of employment and intensive economical growth within region central package बे जानांगौ बेनिफ्राय setting up of railway coach factory plywood factory बेबायदि माने जोंनि मडालिटिसआव बेफोर हाबनांगौ होननानै जों बुंबावदों बेनिफ्राय जिहेतु माने मोनसे बिटिएडि सरकार दं बिटिसि सरकार दं बेवहाय जोङो एमपि सिट मोनसे एमपि सिट आरो माने रायजो सभायाव जोंहा गैया बेनिखायनो जों बुंदों जे बिटिएडि एरियायाव मोननै लकसभा समस्तिखौ खालामना होनांगौ आरो बिटिएडिनि रिप्रेजेन्टेटिभनि गेजेरजों सासे रायजो सभानि जोंनो एमपि नांगौ होननानै जों स्पष्ट जों बेबायदि लिरनानै होबावनाय जादों आरो बे डिमार्केसनखौबो जों थिक खालामनानै होदों क'क्राझार आरो चिरां डिस्ट्रिक्टखौ लानानै मोनसे समस्ति लकसभा समस्ति आरो बाक्सानिफ्राय सानजाहा बेसेबां डिस्ट्रिक्टफोर दङ बेखौ लानानै बेवहाय मोनसे लकसभानि सिट खालामना होनांगौ होननानै जों बुंदों जोंनि बर'फोरनि गेजेराव बे मडालिटिसआव आइटि पार्कनि गोनांथिखौ जों बुंबाय बेनिफ्राय गोबां बेबायदिनो जोङो
माखासे बाथ्राफोरखौ जों सावरायनायनि गेजेरजों जोङो आरोबाव डेभेलप खालामनो जों नाजाबाय थादोंमोन। बेनिफ्राय जेब्ला जों खोनाबाय 27 थारिखआवनो एकर्डआ जासिगोन, बिनि उनावबो आरोबाव जोङो दिल्लीयाव थांनानै जानुवारि दानावनो 27 थारिखआव सुक्ति जानोसै, 22 थारिखआव जोङो सत्येन्द्र गार्ग, हम मिनिस्टार आरो ए.बि. माथुरनो आरोबाव माखासे एडेन्डाम जों होबावनो होननानै जों थांदों। आरो थिग बेबायदिनो जोङो माखासे डिमान्डफोरखौ खालामबावबाय जे बेवहाय जिहेथु एनडिपिजों जादों, जों मिथिखाबाय एनडिपिजों सुक्तिया जादों, जिहेतु बे एनडिपिजोंनो जोबजासिमहालागै पिस माने एग्रिमेन्टआ जानांगौ होननानै जों बेहाय स्पस्ट भाबै बुंदों। जों नुबाय आइबि बिथांमोननि जिथुनाखि मडालिटिस बेवहाय जेबो गैया, एनडिपिनि थाखाय जेबो गैया। जोंहाथ' गोबां जेंना दं एनडिपि हिसाबै, आफाद हिसाबै, मानोना बियो मोनसे आर्म स्ट्रागल। बेवहाय गोबां रोखोमनि दिनै जेंनाफोर फैयो, केस बायदिसिनानि बाथ्रा फैबाय। बेनिखायनो जोङो माखासे केसफोर दङ एनडिपिनि सायाव। आरो बेल' नङा, बे गोलाव समनि आन्दलननि गेजेराव गोबां सिभिलियान रायजो राजाफोरनि सायावबो केस दङ। बेफोरखौ एमनेस्टिनि गेजेरजों बोखारजोबनांगौ। आरो बेवहाय जों नुदों जे हाइनास आरो नन हाइनास बेबादि केसखौ डिफारेन्सियेट खालामाबासिनो खेबसे लागैनि एमनेस्टियाव बेखौ लानानै फैनांगौ, फ्रि खालामना होनांगौ होननानै जों डिमान्ड जोङो स्पस्ट भाबै डिमान्ड होदों। आरो बेफोर बाथ्राखौबो दिनै ए.बि. माथुर बिथाङा मोजाङै खोनासंदोंमोन। आरो बेयो जानो हानायनि सम्भाबना, खारन बेयो मोनसे पिस एकर्ड, बेयो मोनसे गोदानै जानो थांनाय मोनसे एकर्ड। बेवहाय बहुद सोलाय सोल' खालामलायनो हायो, गनायलायनायनि गेजेरजों आन्डारस्टेन्डिं बहुद खामानि मावनो हायो। बेनिखायनो जों बुंदोंमोन जे जोंहा जोंनि बे स्ट्रागोलाव गोबां जेंना दंबावो, जेलाव माखासे दंबावो जायफोर दाबो केसाव बिथांमोना लाइफार मोननानै दङ। आरो सानैसो एनडिपिनि केडारा हेंनि दिनै बिथांमोना अर्डार जानानै दं। बेफोर जेंनाफोरखौ जोङो जेनेरेल एमनेस्टि जिहेतु एकर्ड जाबाय, बे जेनेरेल एमनेस्टिजों माने रेहाय होनांगौ होननानै जों बेबादिसो रायज्लायगासिनो दं। 22 थारिखसिमहालागै जों रायज्लायदों। बेनिफ्राय जोंहा जिहेतु मोनसे स्ट्रागला जोबसिगोन, एनडिपिआ 34 बोसोर 34 इयार्स स्ट्रागल खालामबाय। जोंनि लाइफआ गासैनाबो जेनेबा आधा आधि ओरैनो थांगारखाबाय। बेखिनि समाव केडारफ्रा मोनसे मोजां एक्सक्रेसिया बा दिनै सेटेलमेन्ट जानांगौ, रिहेबिलिटेसनखौ मोनथारनांगौ। बेबादि हिसाबै जोङो सेटेलखौनो खालामाखै, रायज्लायगासिनो दं। जों बुंदों एनडिपि केडारफोरनो लाम साम 15 लाख थाखाखौ होनांगौ। बेनिफ्राय एक्सक्रेसियाखौ दिनै जायफोर मुंख्लं जानानै थांबाय बिथांमोननि जाथि खुरमा न'खराव 10 लाख एक्सक्रेसियाखौ होनांगौ होननानै रायज्लायबाय थानाय जादों। सलुसनानो जायाखै, डिसिसन मोनसे फैथ'वाखै, जों रायज्लायबाय थादों। गतिके बेबायदि समाव दिनै मोनसे पिस एकर्ड एबसुनि प्रमद बर'नि दैदेननायाव जि मोनसे दिनै 27 थारिखआव एकर्ड जागोन, बे एकर्डखौ जोङो मिथिनानै जों माखासे बाथ्राफोरखौ स्पस्ट बुंबाय। प्रमद बर'नो जों बुंबाय, बेनिफ्राय रायलायनांगौ जोङो बेबायदि हाखु दाखु बेसेबां माने बेबायदि हाखादरा सुक्ति होयोबा गोरोन्थि जागोन। जोंहा बर'नि इन्टेलेक्सुवेल रायजो राजाफोरखौ जोङो बुंनो मोनाखै, जोङो बेबायदि खालामनो हाया होननानै बुंदोंमोन।
रायलायनांसिगोन होननानै दा जोङो रायलायनो होननानै बुंनायाव बिथाङा बुंबाय जे एनडिपिआ दिनै मोनब्रै बाहागोआव फ्ले जानानै दङ दायथ'खौ सोर लागोन होननानै दा बेखौथ' जोंनो लालायनांगोन जों रायलायनो हायो परिबेस मोनसे क्रियेट खालामनो हायो सोर दायथ' लागोन जाहैबाय आंथ' बेखौ रिक्स लानो हाया जाबाय बेनिफ्राय जों बुंदों माब्रै जानांगौ बिदिब्ला दा सुक्तियाथ' जासिगोन आरो बेखौहाय माने बे सुक्तियाव सहि होलायनांगौ बयबो होननानै जों बेखौ बारा मोजां मोनासै होननानै बुंब्ला मा बे नोंथांमोननि बाथ्रा बेबायदि रोखोमनि माने बिथाङा फ्लेटलि बुंबाय बिदिब्ला बोरै जों गावजों गाव बोरै फोथायलायबा बोरै जानो होननानै आं रावखौबो फोथाया होननानै बिथाङा फ्लेटलि बुंदों बिदिब्ला सोरखौ फोथायो गावखौल' फोथायोनो बिथाङा गावनि सायावल' फोथायनाय दं रावनि सायाव फोथायनाय गैला होनो बेबायदि मोनसे एकर्ड दिनै जोङो बर'फोरनि गेजेराव बे थामथि सुक्तिया जानानै थांबाय जों बेनिखायनो जों गावबो बे एकर्डनि सायाव गोजोननाय गैया आरो गासै बर' इन्टेलेक्सुवेलफ्रा बे एकर्डनि सायाव बारा मोजाङै एक्सेप्ट खालामनो हायाखै आरो मोजाङै बेबायदिहै माने जायाखै होननानै बयबो दिनैनि खुगायाव बयनिबो खुगायाव दिनै बेयो रोखा बेरखांदों गतिके बेफोरो माखासे जानाङै बाथ्रा जानानै थांबाय हरखाब माने बेबायदि मोनसे गोख्रै हाखादावरा सुक्ति खालामनायाव जों बर'फ्रा गोबां खहा जाबाय आंथ' गोबां माने गिदिर आरो गोजौ थाखोआव बर'फोरनि सुक्तिया जागोन होननानै सानदोंमोन जाहाथे आंथ' जोंथ' रायलायबाय थानाय समाव बुंदों आरो बेखिनि समाव जोंजों सोमावसारग्रा हाथियार लाग्रा ग्रुपनि गेजेराव दिनै आरडि ग्रुपआव जिहेतु जोंजों दङमोन जोङो ज'है सावरायनानै जों गोबां बाथ्राखौ आवगायहोनानै लांदों दे जेब्ला नभेम्बरनि 15 आरो 16 थारिखआव फैदों जों मिथिखाबाय जे सेपारेट स्टेटनि सायाव भारत सरकारा खुगा सियाखै भारत संबिजितनि सिङाव मोनथाम प्रभिजन दं मोनसेया जाबाय स्टेट इउनियन टेरिटरि आरो स्टेट उइथिन स्टेट बेनिफ्राय जोंनि गेजेराव सावरायनानै बोरै इउनियन टेरिटरिखौबो होनो हायाब्ला भारत सरकारा स्टेट उइथिन स्टेटखौ जोङो एटलिस्ट माने बुंनो हायो बा जों दिनै बिनो हायो होननानै जोङो बेखौ मोनसे थांखि लानानै दोनदोंमोन आरो बे हिसाबै जोङो भारत सरकारनो आरो अमित शाहनो जोङो 15 तारिख नभेम्बर जेब्ला एबि माथुरा गुवाहाटीयाव फैदोंमोन बेखिनि समाव जोङो सेपारेट माने स्टेट उइथिन स्टेट आन्डार आर्टिकेल 244A नैबे मडालिटिसखौ बे मडालिटिसखौ जोङो एबि माथुरनो साबमिट खालामदोंमोन आरो बिनि सायाव सावरायनांगौ होननानै जोङो डिमान्ड खालामनाय जादों दा बेफोराव गोबां बाथ्रा दं दिनै जिहेतु अट'नमास स्टेट अफ बड'लेण्ड आन्डार आर्टिकेल 244आबो बेबो माने आसामखौ बोखावाबासिनो मोनसे जायो बेवहाय हयथ' बेखौ आसाम गभर्नमेन्टआबो बर'फोरनो होनायनि मोनसे हयथ' मोनसे जागौमोन होनो हागौमन होननानै जों फोथायनाय दं बिनि उनाव जों नुबाय जे जोंनि जिथुनाखि सावरायनाय बे सावरायनाया बिटिसिखौ लानानै काउन्सिलखौ लानानै सावरायबाय थानाय जादों होननानै जों दिनै बुंनायखौ एबि माथुरनि खुगानिफ्राय खोनानायनि उनाव बिटिसिनि सायावनो जोङो मा रोखोमनि दिनै गोबां पावार लानानै बा दिनै बिटिसिखौ बोरै आपग्रेड खालामनो हायो बिनि सायाव जों सावरायनानै आरोबाव बे 16 माने नभेम्बराव जों आरोबाव मोनसे मडालिटिसखौ जोङो एबि माथुरनो साबमिट खालामदों आरो बे साबमिट खालामनाय मडालिटिसनि सायावनो एबि माथुरजों जों गोबां खेब सावरायदों बेनिफ्राय बेवहाय जोङो स्पष्ट भाबै माखासे जोंहा जिहेतु माने हा हुनि बाथ्रा दङ हा हुनि बाथ्राखौ लानानैबो जोङो दिनै सावरायनाय जादों एबि माथुर बिथांजों जोङो बर'फोरनि हाखौ मा रोखोमै रैखाथि होनो हायो बेखौ लानानै जों आरोबाव मोनसे एनेक्सार होनानै
बड'लेण्ड लेन्ड पलिसि फ्रेमवर्क 2020 बेवहाय ओरैबायदि आयेन बायदि बानायनानै जों भारत सरकारनो गथायदों एबि माथुरनो गथायदों आरो एबि माथुराथ' बुंदों बेखौ लानानै गोबां खामानि मावनो हागोन आरो बेयो जाथावना होननानै बिथाङा दिनै बुंदों बिनिखायनो जोंहा माने सावरायनाया जोबाखैमोन एबि माथुरजों सावरायनायानो जोबाखैमोन खिन्थु फारसेथिं दिनै प्रमद बर'आ बेफोर गासैखौबो जेबो मिथिया हसिया 27 थारिख जानुवारि सुक्ति होनांसिगौ होननानै जि हाखा दावरा बिथाङा खालामबाय बेफोर मानि थाखाय जादोंमोन बेखौथ' आङो बुंस'नोनो हाला 3 थारिखआव बेखौ बुंस'नोनो हाला आं मोनसे बाथ्रा सिन्था खालामदों जे प्रमद बर'आ आरो बेजों लोगोसे गबिन्द बसुमतारी बिथाङाबो जिहेतु क्ल'जलि खामानि मावदों बियो बेखौ नागारलायनो हायै क्ल'जलि खामानि मावदों बेवहाय गोबां जाहोन थानो हागौ होननानै मोनसे जाहोनखौ आं खिन्थु दिहुननो हादों बेनो जाबाय गबिन्द बसुमतारीया आंखौ NDBP-नि आफादगिरिखौनो बियो होखारबाय आरो बे होखारनायनि जिथुनाखि दायनिगिरि बा दिनै एडभाइजार बे एडभाइजारा दिनै रावबो नङामोन माने प्रमद बर' बिथाङानोमोन बिथांनि एडभाइस मथे दिनै गबिन्द बसुमतारीया आंखौ आफादनिफ्राय माने होखारना दोनदों बा एक्सपेल खालामदों खिन्थु दिनै एक्सपेल खालामनायनि उनाव आंजों 400 जनसो मानसि ओंखारलांनायनि उनाव दिनै प्रमद बर'आनो जा गबिन्द बसुमतारीयानो जा बिथांमोना हर सान उन्दुनो हायाखै जानो लोंनो बिसोरो असान्तिनि गेजेराव थांनानै थानो गोनां जादों गतिके बेफोर माखासे खामानि मावनाङै खामानिफोरखौ बिथांमोना लोगो जानानै खामानि मावदों खारना मोनसेल' जे जि मोनसे दिनै गावस्रानानै फैनाय जि मोनसे गोदानै NDB-आ जोनोम जाबाय बे NDB-आ दिनै जिहेतु सावरायनायनि दरजाखौ जोङो बेखेवनानै लाफैनो हाबाय आसलते गोबां बोसोर सावरायदोंमोन 13 बोसोर आन्दलन जाबाय सरकारा रायलायनो नागिराखैमोन NDB-जों बा सोमावसारारि हान्जाफोरजों रायलायनो नागिराखैमोन रायलायनायनि दरजाखौ खेंजेननाय दिनै आफादानो जाबाय आंनि NDB-नि ग्रुप जेब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनिसिम बर'फोरनि सुक्तिया जानांसिगौ होननानै जेब्लानाखि बुंहैयो अब्ला बिथाङा जोंखौ फोथायनानै मोनसे थांखि लायो आरो बे थांखिनि गेजेरजों बिथाङा स्टेट गभर्नमेन्टजों रायलायहोबाय आरो भारत सरकारजों दिनै रायलायहोबाय आरो बिनि उनावसो बे मोनसे सिद्धान्तनि उनावसो बर'फोरनि एकर्डआ जादों होननानै आं बुंनो हायो आरो बे जानायनि गुदियावनो दङ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि गोसो गैयाब्ला गोसोथ' खालामखायाखैमोन आरो बिथाङा NDB-जों रायलाया होननानै थायोब्ला बे खुनु दिनैनि जिथुनाखि BTR जि सुक्ति बेबो जायामोन आं बेखौ कमप्लिटलि फोथायनाय दङ थारमाने नोंथाङा बुंनो नागिरबाय जे जेनाखि BTR सुक्ति जादों BTR एकर्ड जादों बेनि माखासे दफाफोरा माने नोंथांमोना लुबैनाय बायदि जायाखिसै आरो बेखौ प्रमद बर'आ माने BTC-नि बिसायख'थियाव मोनसे समक देखायनो थाखायसो समक दिन्थिनो थाखायसो रायजो राजानो माने माबा मोनसे लाबोना होफैथारबाय बेखौ खालामनो थाखायसो बिथाङा बेखौ हागादरा सुक्तियाव नोंथांमोनखौबो लाफानानै खालामनाय जादों बेखौ बुंनो नागिरदों बेराफारसे मोनसे कुइसन जाहैबाय जे नोंथांमोना जिहेतु मडेलिटि साबमिट खालामदोंमोन बे मडेलिटि साबमिट खालामनायखौ माने बिथा लायालासिनो दिनै गोदान मडेलिटि खालामनाय जादों सुक्तिनि थाखाय दफाफोरखौ सरजोबनाय जादों नोंथांमोनाथ' ओंखारबोनो हायोमोन जे जों बे सुक्तियाव थाया बेबो नंगौ बेराफारसेथिं बेबो माने साननांगौ बाथ्रा सुक्तियाव बा मडेलिटियाव मा दं बेखौ जोंनो जिहेतु खोन्थायाखै बेनो मोनसे ग्राउन्डमोन जों बे सुक्तियाव माने जोङो जाहा था सुक्ति होनो हाया बेनि थाखाय जों ओंखारबोनो हायो बेनिफ्राय जेब्ला आङो थांखि लायो दिल्लीयाव जेब्ला प्रमद बर'खौ खेबसे लोगो मोनबाय बेबादि सुक्तियाव जों सहियोब्ला मोनसे जोङो दायनिगिरि जागोन होननानै ओंखारबोदों जोङो दिल्लीनिफ्राय गुवाहाटीयाव फैयोब्ला आंखौ बोरै दिल्लीनिफ्राय फैबाय होनना मिथिबाय IB सानैनिफ्राय
बारे बारे फन फैबाय आसाम गभर्नमेन्टनि हायाफ अफिसारनिफ्रायबो फन फैबाय नोंसोरनि सुक्तियाथ' जासिगोन मानो नों गिदिंबोफिनखो होननानै आं बेखौ आं बुंबाय जे जिथुनाखि सुक्ति जानो नागिरदों बे मडालिटिसखौ जोंनो फरायनानैसो खोन्थायो जोंनो नायहोआखै बेबायदि सुक्तियाव जों बोरै सहियो होननानै जों जेब्लानाखि बुंहरो नङा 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 आइबिआ बुंबाय तपन डेका बिथाङा आइबिनि सासे बिथाङाबो जिहेतु रल लादों बिथाङा आंखौ बारे बारे बुंहरबाय फैदो जाबाय 25 तारिखनि हरनि 11:30 जों मडालिटिसखौ थिक खालामदों फाइनाल खालामदों बे फाइनाल ड्राफ्टखौ नोंथाङा नायफैदो आं नोंथांनो कपिखौ होगोन नोंथाङा नायफैदो होनना बुंनायाव जों मोनसे डिसिसन लाबाय जे मा खालामनाया मोजां जों बिनिखायनो जोङो ओइदिनखालिनो 25 तारिखआव दिल्लीनिफ्राय फैदों 25 तारिखआवनो जों गिदिंफिननानै दिल्लीयाव जोङो थांनानै अखानायै बिथाङा जोंनो मोनसे सम होबाय 26 तारिख अखानायै सहि होलायगोन 26 तारिखआवसो बियो साराय 3टायाव बे टाइम होबाय आरो बेखिनि समाव जोंनो कपि होयोब्ला जों ओमफ्राय नुबाय जे माखासे जेनेबा जोंनि मडालिटिसफ्रा जेनेबा दङ खिन्थु आरो माखासे जायफोर डिमान्ड बेफोरखौ जों बाहाय जों नुवासै गतिके जोङो मा खालामगोन मा मागोन हाखु दाखु माखासे बाथ्राफोरखौ जोङो बारे जोङो सोसननो नाजाबाय बेनिफ्राय नुबाय जे सिगाङाव फरायनानै होखानाय माखासेफ्राबो आरो गोमाना दंबावो गतिके बेखौ जों आरोबाव रिफर्मेसन खालामबाय दा बेवहाय जोङो सोसिन माखासे जोङो मडालिटिसफोरखौ सोनानै लाफिननो हादों बिनि बिथोराव जोङो बड'लेण्ड गेस्ट हाउस मुम्बाइआव जिहेतु बर'फोरनि गेजेरावबो बिराद केन्सारा साग्लोबसारदों मुम्बाइआव मोनसे केन्सार इन्सटिटिउट दङ बेवहाय थांनानै फाहामजायोबा हामनायनि मोनसे आसा खालामनो हायो बेखौ जों सोसननानै होबावनो हाबाय बिनि उनाव रेलवे कच फेक्टरि इन बिटिडि बेखौबो जों एडेन्डाम सिगाङावनो रायलायखानायमोन बेखौबो जों सोसननानै होनो हाबावबाय बिनि उनाव आरो जोङो बेम्बु नार्सारि काम प्रडाक्सन एन्ड प्रसेसिं सेन्टार बेम्बु फेक्टरि बेफोरखौ जों सोनो हाबाय उनावहाय जों नायबावबाय जे जोंथ' सोखाथारनाय बै बाथौ हारिमुफुरि आरो खेराइसालि बियो जिहेतु बर'फोरनि बे मोनसे आगु दोरोङारि आरो ट्रेडिसनेल मोनसे धोरोम बे बर'फोरनि आंगो बेनो बर'फोरनि हारिमु बे जुदि एकर्डआव हाबनानै थायोब्ला माने बर'फोरनि मोनसे हारिमुखौ रैखाथि होनो हागोन होननानै बेखौ जों बारे सोनाय जादों खेराइसालि सेन्टारा जानांगौ बाथौ हारिमुफुरि जों उनाव नुबाय बाथौ हारिमुफुरि उमिद जानानै दंबावो बे बोरै जाखो बेखौ जों आरोबाव सोफिनबाय मोननै जों सोनो हादों आरोबाव सोफिनबावनो हाबाय दा जोङो बेफोरबादि गोबां बाथ्राफोरखौ जोङो आरोबाव रायलायफामनानै जोङो सुद्रायफिननो हादों आरो माखासे जायफोर बे एकर्डआव हाबदों जोंनो गासिबो जोंनि बे समस्त जोंनि मडालिटिस बा जों सार्टार डिमान्डआव दंखाजोबोमोन हाबजोबदों गतिके माखासे हाबदों माखासेखौ दिनै सोनो हायाखै आरो सोनो हागौमोन आं फोथायनाय दङ खिन्थु बेबायदि खरदर मोनसे एकर्ड खालामनो थांनायावसो जोंहा गोरोन्थि जादों आरो बे बर'फोरनि थाखाय मोनसे गनायथावै मोनसे लास्टआव गनायथावै बे मोनसे एकर्ड जानानै थाबाय आरो बियो मोनसे आंनि साननायाव जेसेबांनो दिनै सम थांगोन एसेबांसिमनो बे माने बर'फोरनि मोनसे रायजानाय माने दलिल जानानै थागोन होननानै आं सानो सुक्तियाथ' जाबाय नोंथांमोना सुक्ति खालामनायनि उनावहाय 7 फेब्रुवारि खालि क'क्राझारावबो गेदेर मेलनि गेजेरजों गौथुममानि गेजेरजों गाहाय मन्थ्रिखौ बरायनायबो जादों बेनि उनावहाय गोबांसा माने गोजाम दैदेनगिरिमोनहा खुद्रिनाय होदों
आलादा रायजोनि थाखाय सोमावसारजेननाय समनि जेनाखि दैदेनगिरिमोन बिथांमोना खुद्रिनाय होदों दा बिदि खुद्रिनाय होनाया दासिम सोलिबाय थादों आरो बिथांमोना आलादा बड'लेण्ड रायजो दाबि बावनाय जासिगोन होननानैबो बुंनाय जादों बे बेलायाव नोंथां बुंनांगौ मा जिहेतु मोनसे आसामोन बर'फोरनि गेजेराव थामथि जे एकर्ड जागोन बर'फोरनि मोनसे लास्ट एन्ड फाइनाल मोनसे एकर्ड जाथों बेखौ बयबो गनायदोंमोन जोंबो गनायदों बियो मोनसे जिहेतु हाथियारनि मोनसे सोमावसारनाय सुप्रिम मोनसे बियो सेक्रिफाइसनि गेजेरजों जिहेतु जानो थांदों बर'फोरनि थाखाय मोजां जाथोंसै बेनो फाइनाल जाथोंसै होननानै जोंबो सानदोंमोन खिन्थु बेबायदि मोनसे एकर्डखौ दिनै इन्टेलेक्सुवेलफ्रा आरो नोंथाङा बुंनाय बायदि जायफोरा गोदोनिफ्रायनो जातिनि थैनाय थांनायजों सोमोन्दो लाखिदों बिथांमोना बर'फोरनिनो गिदिर गिदिर दैदेनगिरिमोन जोंबो गनायो बिथांमोनानो दिनै बे एकर्डनि सायाव फोथायनाय गैयाब्ला निस्सय बेवहाय हयथ' इयुनाव आरोबाव गोदानै माबा मोनसे सोमावसारनाया जानाय नङा बेखौ आङो बुंनो हाया बे जाफिननोबो हागौ थारमाने नोंथाङा आलादा रायजोनि थाखाय आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाय जाफिनोब्ला बेखौ नोंथाङा सापर्ट दं बेखौ सापर्ट खालामनाय खालामै बाथ्राखौ आं दा बेखिनि समाव बुंनाय नङा खारन जोङो बेखौ जाबाबो जायाबाबो सुक्तियाव सुक्ति खालामनांबाय बे एकर्डआव गोसो गैयाब्लाबो बेखौ बे माने एकर्डआव सुक्ति होनांबाय बेखौ माबायदि इमप्लिमेन्टेसन जायो बा जोंनो बेबायदि एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो स्कप होगोन ना होआ बेफोरखौ जोङो नायनानै आरो जुदि जेबो जायाब्ला जेबो खालामनो हानाय जुदि अबस्था गैयाब्ला हयथ' बेबायदि सोमावसारनायाव दिनै बेयो मोनसे समनिनो मोनसे आपिल जागोन जिहेतु जोङो जाति हिसाबै थांनानै थानांगोन बे ओनसोलाव जिहेतु गोग्लैसोनाय नासयजानाय गादबजानायनि अनगायै जों दिनै बिनि मोजां महर मोखां दिनैसिम जों मोनाखै गतिके जों थांनानै थानो गोनां जायोब्ला हयथ' स्ट्रागोलनि गोनांथि जाबावगोन बेखौ जों साननो हायो नोंथाङा बिटिआर सुक्तिनि उनावहाय नोंथांनि आफादखौ सिफायबाय दा नोंथाङा आफादखौ सिफायखांनायनि उनावहाय बिपिएफ दोलोआव हाबबाय थारमाने राजखान्थिनि थिलियाव आगान होबाय नोंथाङा राजखान्थिनि थिलियाव मानो फैखो दा बाथ्राया जाबाय मा समस्त जि स्ट्रागल जादों आरो बर'फ्रा बा दिनै जों जि बिदों बे मोनसे गासैबो पलिटिकेल आरो पलिटिकेलि सल्भ जायो बे इस्युफ्रा पलिटिकेलि सल्भ जायो जिहेतु सल्भ खालामनांगौनि बाथ्रा फैबाय इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा फैबाय बेखौबो मोनसे हुस्थिर सरकार गोख्रों सरकारनि गेजेरजोंसो बा सरकार बा पावार थाबासो बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि राहा लामाया जिहेतु जागोन बेनिखायनो जों सानदों जे एकर्डनि उनाव जुदि पावाराव फैनो हायाब्ला जों जुदि सरकार दानो हायाब्ला बे पेपाराव लिरनानै दोननाय मेम'रेन्डाम बा दिनै एमअएसआ मिनिंलेस बेनिखायनो जोङो बेखौ सिन्था खालामदों आरो दिनै नुबाय एकर्डनि उनावनो इमिडियेट मोनसे इलेक्सननि बाथ्रा फैबाय गतिके बे इलेक्सनाव जोङो रल लानांगोन आरो रल लानोब्ला आरो देरहाथारनांगोन बेनिखायनो जों मोनसे चइस खालामबाय जे बासिबाय जे लामा बासिबाय जे बिटिएडि एरियायाव बिटिसिनि जाय बिटिसिआ जाय पार्टिया दिनै बिटिसि सरकारखौ सालायबाय थादों बेल'नो बर'फोरनि गेजेराव गोख्रों आरो गोहोगोरा दिनै सरकार जाबाय थादों हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव आरो जिहेतु गुबुन गुबुन दिनै पार्टि दङब्लाबो इलेक्सन गेलेग्रा दङब्लाबो बिथांमोना जिहेतु सरकार गठन खालामनो हानाय नङा बेनिखायनो जों डाइरेक्टलि बेबायदि गिदिर पार्टि बा हान्जा दिनै बिपिएफजों जइन जादों आरो मोनसे आसा खालामदों बेबायदि
पार्टियाव थानानै सरकाराव फैफिनब्ला जों गोसोबायदि बे इमप्लिमेन्टेसननि खामानिखौ मावनो हागोन होननानै फोथायनाय जादों बेनिखायनो बिपिएफआव हाबनायनि खारना एकमात्र खारना बेनो आरो मोनसे खारना जाबाय मा जिहेतु बर'फ्रा मोनसे गोग्लैसोनाय जाथिमोन जेब्ला 2005आव बिपिएफआ मोनसे पलिटिकेल पार्टि जाबाय बिनि उनाव जन्मनिफ्रायनो पावाराव फैबाय थादों आरो बे पावाराव फैनानै बर'फोरनाव जि खहा दंमोन बे खहाफोरखौ सुफुंनो हादों होननानै आं फोथायो लामा सामा गैयामोन बेबायदिनो बायदिसिना दिनै बिथिङाव दिनै जौगानो हायाखैमोन गासैबो बिथिङाव मोनसेनि उनाव मोनसे दिनै जाबोदों दिनै मुलुगसोलोंसालि जादों इउनिभार्सिटि मोनदों SIT मोनदों बेबायदिनो गोबां इन्सटिटिउसन दिनै मेडिकेल कलेज मोनदों आरो बेबायदिनो इन्जिनियारिं कलेज जानानै थांबाय गोबां बेबायदि जानानै फैदों गतिके बिपिएफ सरकारा बिटिसिखौ पावाराव फैनायनि उनाव गोबां नाजानानै दिनै बिथांमोना जौगासारनायखौ लानानै फैनो हादों आरो बिनि उनाव बिटिआर सुक्तिनि उनावबो माखासे बाथ्राफोर दं माखासे बिथिं दं जायफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायोब्ला बर'फोरनि जौगासारनायनि खामानि मावनो हायो बर'फ्रा गावनि राव हारिमुखौ लानानै थांनानै थानो हानाय जाथि हिसाबै गावनि हा हुफोरखौ रैखाथि होनानै थांनानै थानो हानायनि दिनै स्कप दङ बेफोरखौ दिनै खालामनो हायो बर'फोरल' नङा बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बेवहाय थानाय बर'फोरजों थाफानाय जाथि जनगोष्ठी गासैनिबो मोजां खामानि मावनो हानायनि मोनसे स्कप दङ आरो बे गुवार नोजोरखौ लानानैनो बे बिटिआर सुक्तियाबो जादों जों बेखौ एसेबाबो जों नुनो मोनदों गतिके जोंहा मोनसे थांखि दं बे थांखियानो जाबाय बिटिआर सुक्तिखौ जेरैखि जाया इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय पावाराव थानांगौ आरो पावाराव थानो थाखायनो बिपिएफआव आङो दिनै जइन जादों बे आंनि थांखि एनडिएफबिनि मोनब्रैबो माने गावस्रानाय हान्जा बेयो सुक्तिनि उनावहाय ज' जानो थांगासिनो दङमोन नाथाय आफादखौ नोंथांमोनहा सिफायनानै लानो गोनां जाबाय आरो दा नुनो मोनदों नोंथांमोननि जेनाखि एनडिएफबि मोनब्रै गौथुम मोनब्रै हान्जा बेनि दैदेनगिरिमोना जाय फाराफारि पलिटिकेल पार्टियाव हाबनाय जाबाय नोंथाङा बिपिएफजों दङ बि सावरायग्राया बिपिएफजों दं गबिन्द बसुमतारी दैदेननाय एनडिएफबि बिथांमोना इउपिपिएलजों थाबाय आरो एनडिएफबि-एसनि नेहाथारि बि फेरेंगा बिथाङा इउपिपिएलजों थाबाय नोंथांमोना सेटलिफेटलि जानानै दङ बेराफारसे बिटिआर सुक्तियाव जायफोरनाखि मुंसाइ होदोंमोन गासैबो रावबो पलिटिकेल पार्टिनि नङामोन राजखान्थि थिलिनि नङामोन गौथुमफोरा दा नोंथांमोनहा माने जाय फाराफारि पलिटिकेल पार्टियाव हाबनानैहाय माने जेनाखि बिदिन्थि होनो थांदों दा बियो बर' रायजो राजाखौहाय एबा बड'लेण्डनि नोगोरारि मोननो मोनसे गोनो गोथो खोलैदों बे गोनो गोथो जानांगौनि बाथ्रा गैया जिहेतु एकर्ड जाबाय एनडिएफबिनि थांखिया जोबफैबाय आरो एकर्ड जानायनि उनाव एनडिएफबिआ जिहेतु डिसआर्म जानाय लोगो लोगो मोनसे समाव बेनमोन बे डिसबेन्डबो जाबाय डिसबेन्डमेन्टबो जाबाय गतिके एनडिएफबि हिसाबै जों दिनै गैलिया जोबफैबाय थांनाय फेब्रुवारि 9 तारिखआव मार्चनि 9 तारिखआवनो एनडिएफबिआ माने डिजल्भ जानाय लोगो लोगो जोबनानै थांबाय दा बाथ्राया जाबाय मा जों नुहुरखादों जे जिहेतु बे एमअएसआ जिहेतु बेवहाय थानाय माखासे क्लजेसफोरखौ बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि बाथ्रा बेनिखायनो जों सानदों गुवारै सानखानानै मोनसे कअर्डिनेसनखौ जोङो थि खालामना दोननो हादों कअर्डिनेसन बे कअर्डिनेसन कमिटियाव जोङो आसलते मोनब्रैबो संगठना फारियै लिन्थ्रियै जों खेबथाम सावरायनो हादों ज'है आरो बै माखासे थांखि लानाय जादोंमोन जे जोङो जि खामानि मावगोन बेखौ
सानलायनानै हलायनानै खामानिखौ मावगोन होननानै जोङो थांखि लानानै दंमोन खिन्थु बे क'अर्डिनेसन कमिटिनि स्पिरिटखौ दिनै गबिन्द बसुमतारी बिथाङा लाखिनो हायाखिसै आरो दिनै बिथां बि फेरेंगा माने सावरायग्रा ग्रुपनि सेक्रेटारि बि फेरेंगायाबो माने गावसोरनि गोसो मथे इउपिपिएलजों हाबहैबाय जोंनि थांखिया बेनोमोन जे जों जि थांखि लागोन बेयो खौसेयै जोङो लागोन बा सोरबा राजखान्थियारि आफादजों थांनांगौ जायोबा जों खौसे थांगोन आरो नङाब्ला जों माने मोनसेबो राजखान्थियारि हान्जाजों थायाबासिनो जों आलादा रोखोमै माबा मोनसे सिन्था खालामो बेबायदि मोनसे थांखि लानानै दोननाय समावनो बिथांमोना गावसोर मोजां मोननाय पार्टिजों लोगो जानानै थाहैबाय दा जों फारसेथिं मोनथाम दोलोआ खिन्थु क'अर्डिनेसननि जि स्पिरिट बेखौ लानानै खामानि मावबाय थादोंमोन बे जाबाय रन्जन दैमारिनि ग्रुप आंनि ग्रुप आरो बि सावरायग्रानि ग्रुप जोङो बे मोनसे मोनथाम एनडिपिआ दिनै लास्टलि जोङो हाग्रामा महिलारि बिथांजों थानानै खामानि मावोबा जोंनि जिथुनाखि फिउचार कर्स बेखौ जोङो खालामलांनो हागोन होननानै जों फोथायदों आरो बेनिखायनो जोङो बेवहाय फैबाय दा जोङो सानदों बे मोनथाम जि मोनसे क'अर्डिनेसननि ग्रुप जोङो बहाय सोरबा पलिटिक्सआव बाहागो लानानै देरहायैनि बाथ्रा गैला जों बे क'अर्डिनेसना बेखौ जों फोथांना लाखिगोन आरो बे क'अर्डिनेसनानो इमप्लिमेन्टेसन एजेन्ट जानानै थानांगौ होननानै जों बेखौ डिमान्ड खालामबोदों आरो बे बाथ्राखौ जोङो थांनाय मार्च दाननि 2 तारिखआव मोनसे गिदिर मिटिं जादोंमोन आफ्टार एकर्ड भारत सरकार आसाम सरकार आरो सोमावसारग्रा एनडिपिनि मोनब्रै ग्रुपखौ लानानै जि मोनसे जयै सावरायनाय बेवहाय जोङो माखासे बाथ्राफोरखौ स्पष्ट बुंदों बेखौ जोङो बे क'अर्डिनेसन बाथ्राखौ बुंदों जों ज' जानानै इमप्लिमेन्टेसन खामानिखौ जों मावगोन होननानै गतिके बेवहाय जोंहा सिदिलि बिदिलि जानांगौनि बाथ्रा गैया जोंथ' खावलायदों बि फेरेंगाया थांदोंब्लाबो आरो दिनै गबिन्द बसुमतारी थांदोंब्लाबो बेवहाय मोनसे बेयो पलिटिकेलबाबो जिहेतु जोंहा रेसपन्सिबिलिटि थाबाय बेवहाय जोंहा एनडिपिनि थाखाय माखासे बाथ्राफोरखौ जोङो सिन्था खालामथारनांगोन मावनांगोन बेनिखायनो जोङो ज'है थानांगौ आरो बेखौ बे थांखिखौ लानानै क'अर्डिनेसना जोनोम जादोंमोन दा बिटिसिनि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ जेनेबा दा कर'ना भाइरासनि थाखाय फावसायदों भेरि इन्टारेस्टिंलि बिटिआर सुक्तियाव मुंसाइ होनाय प्रमद बर' आरो नोंथांमोन सानैया कख्लाबारि बियाबाव बिटिसि बिसायख'थिनि थाखाय नमिनेसन गथायदों आरो नोंथांमोना बिसायख'थिनि बादायथिलियाव ओंखारबाय नोंथांमोन मानो बुधबार जानो हादिया जिहेतु बर'फोरनि गेजेराव मोननै राजखान्थियारि दोलो दङ मोनसेया जाबाय बिपिएफ मोनसेया जाबाय इउपिपिएल आरो बेजों खोथा नङा बर'नि राजनितिया खावनैस्रा जानानै जेब्लाबो राजखान्थिखौ गेलेबोदों इलेक्सनखौ गेलेबोदों दा बेवहाय जोंनि सागान होगिरि माखासे एनडिपिनि दैदेनगिरिफ्रा सोरबा इउपिपिएलजों थाबाय सोरबा बिपिएफजों थाबाय बेयो स्वाभाबिक दा जिहेतु जोङो ज' थानो हानांगौमोन सागान होगिरि हिसाबै मोनसे जिहेतु एकर्डआव सहि होदों बे एकर्डआ मोनसे अन्य धरननि एकर्ड जानानै थांबाय जों ज' जालायनो रोङासै ना ज' जानानै थानो रोङासै हायासै बिनि गोबां खारन थाबाय दा ज' जानो थानो हायैनि थाखायनो दिनै आं कख्लाबारियाव बिजाथि महरै दिनै केन्डिडेटसार होबाय नमिनेसनाबो एक्सेप्ट जाबाय बिनि उनाव प्रमद बर'आबो बे समस्तिखौ मानो बासिना लाखो नैबे बाथ्राखौसो आं सानबाबो सानख'लायनो हायाखै आं सानदोंमोन मा जोङो जिहेतु सागान होगिरिफ्रा जायानो जायाथों मानो मोनसे रेसपन्सिबिलिटि थाबाय सागान होगिरिफ्रा देरहालांनानै ज'है जुदि जोङो भारत सरकारखौ नारसिननानै
बेफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि मोनसे थांखि लानो हायोब्ला बिराद मोजां जागौमोन वेल एन्ड गुड बेबादि मोनसे थांखिखौ लानो हायोमोनब्ला खिन्थु दा सासे सागान होगिरि केन्डिडेटनि एगेन्स्टै आरोबाव बिथाङाबो फैनानै बेवहाय माने राजखान्थियारि जि मोनसे दावहा बेवहाय फैनायनि खार'ना बहुद बायदिसिना थानो हागौ बिथाङा बेखौ समाजो खोन्थासिगोन नोंथाङाबोथ' उइद्र' खालामनो हायोमोन जिहेतु सासे मुंसागिरिया एकर्डनि सिगनेटरिया बो दा माने दारायनो ओंखारफैबाय प्रमद बर'आ बे समाव नोंथाङा बिथांनि दाराय जाबालासिनो गुबुन बिजाबखौ सायख'ना लानो हायोमोन बे मोनसे खोथा बेवहाय जों थारमाने जिहेतु जोङो राजनितियाव हाबबाय जोंनो मोनसे नांबाय स्पेस नांबाय बे स्पेसखौ जोङो हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जों मोनदों पार्टियाव थानानै बे हिसाबै आंखौ बिजाथि महरै आंखौ हरनायनि उनाव बे थांखिनि बे एगेन्स्टआव थांनायाथ' आंनि थाखाय गोब्राब जागोन बेनिफ्रायथ' आं दोरोदनो हाया आरो दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया खख्लाबारियाव आंखौ दैथायहरनायनि बिजाथि महरै दैथायहरनायनि गोबां आरो बेबायदिनो गोबां पलिसि आरो प्लान दङ बहुद थागोन बियो गतिके बेबायदि मोनसे समस्तिखौ जोङो दिनै सोरखौबा गिनानै बा सोरखौबा दिनै सागानगिरि थानायखाय माने उइद्र' खालामनांगौ होननाय बाथ्राफ्रा बेयो जुक्ति जाया गतिके जेरैखिजाया बे समस्तिनिफ्राय देरहानानै ओंखारलांनायासो गिदिर थांखि जानानै थाबाय बेखौ आं खालामगोन आरो बे आंनि दायित्व नोंथाङा देरहागोन ना आङो आंनि देरहायैया दिनै रायजो राजाफोरनि सायाव आं हगारदों आरो आंहा कमप्लिटलि फोथायनाय दङ बे जायगाया आंनि थाखाय गोदान नङा एनडिपिआ 1991 निफ्राय बे ओनसोलाव दिनैसिमबो दंबाय थायो आरो थाबाय थागोन आरो दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव 34 इयार्सनि उनाव बे जायगायाव आं फैफिननाय लोगो लोगो आंथ' सानदों बे जायगायाव आङो समस्तिखौ देरहानो थाखाय आङो केम्पेइनबो खालामनांनाय नङा रायजो राजाफोरनि सिंनि गोसोनि बाथ्राफोरखौ आं मोनदांजोब्बाय आरो बिथांमोना आंनि थाखाय मेगन मेसेबनानै भट होगोन आरो आंखौ जेरैखिजाया दैथायहरनायनि थांखि बिथांमोननि गोरबोआव दिनै लानानै दोनदों आं बेखौ फोथायो इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट हिसाबै प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जानानै थांगासिनो दङ अब्ला बे जायगानि रायजो राजाफ्रा बे जायगानिफ्राय सासे बिटिसिनि चिफ मोनसिगोन ओरैबायदि लानानै बिथांनो भट होगोन बेयो दिनै बिथाङा इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट जानानै पार्टि मोनसे सालायदों बिथाङा बयनिबो गोसो पार्टि जानाय लोगो लोगो पावाराव फैनो गोसो जानायाथ' बयनिबो बाथ्रा बे थाखागोन बिथाङा चिफ जानाय जायैया रायजोफोरनि अननाय दिनै भटार्सफोरनि अननायनि सायाव सोनारगोन आरो जोंथ' नुदों बिथाङा चिफ जानो हायोबाथ' मोजां खिन्थु जानो हायाबासो दुखुनांथावनि बाथ्रा जागोन आरो जों बेखौ दिनैनि थारिखआव जेबो सोरनिबा साननायनि एगेन्स्टआव बेखौ जोङो बुंनानै लाब गैया गतिके बिथांनि बाथ्रा दा बाथ्रा जाबाय मा बेवहाय मोनसे ट्रेडिसनेल भटार्सफोर दङ मोनसेया जाबाय मा फारसेथिं एनडिपि थाबाय जइन्ट एक्सन कमिटि थाबाय बे ओनसोला एनडिपिनि थाखाय श्रीलंकानि जाफना एरिया बायदि बेवहाय एनडिपिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय थैथां एनडिपिनि दावहानि समाव दुखु मोननाय जेल जानाय बुख्रुब जानाय गोबां सेन्टिमेन्टजों दिनै बेवहाय बेबादि मोनसे थासारि दङ गतिके दिनै प्रमद बर' बिथाङा दिनै बे ओनसोलाव बे खख्लाबारि ओनसोलाव फैदों बिथांखौ
सासे लिडार हिसाबै ओरैनो मिथियोब्लाबो माने बिथांनो जे भट होगोन आरो मोनसे जाबाय मा फारसेथिं जों एनडिपि थाबाय आरो फारसेथिं माने बिपिएफनि जिथुनाखि गोहोम बेबोथ' नंखाय नङा थांनाय समाव बिपिएफआ सेकेन्ड पजिशन बेनिफ्राय एनडिपि सापर्ट खालामनाय जि मोनसे दिनै इलेक्सन गेलेदोंमोन बेखिनि समाव जोंनि थाखायनो जयेन्ट एक्सन कमिटि आरो एनडिपिनि थाखायनो पिसिडिनि बिजाथि अनित बसुमतारी देरहालांदों गतिके जोंनि गोहोम आरो जोंनि गोहो आरो बिपिएफनि गोहोजों जेब्ला सरजाबगोन बिराद मोनसे सक्ति मोनसे जायो बेहाय गतिके आंनि नोजोराव दिनैसिम बेबायदि सक्तिया माने जेरैबायदि दङ बिदिनो दङ इनटेक्ट दङ आरो बेबायदि मोनसे परिबेसनि गेजेराव बेवहाय सानै प्रमट फैबाबो सानै सागानगिरि फैबाबो जेबो खालामनो हानाय नङा होननानै आं फोथायदों। नोंथाङा बुंदों जे मुंसायगिरिफोरा पावाराव थानानै बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि मोनसे बिबान दं आरो बिनि थाखाय नोंथाङा बेवहाय बिजाथि गसंदों इलेक्सनाव ओंखारदों एबा राजखान्थिनि थिला आगान होदों। प्रमद बर'आ मोननै समस्तियाव दारायनो ओंखारदों कख्लाबारि आरो तामुलपुरनि गयबारि बियाबाव बिथाङा कख्लाबारियाव जेनोब्लाबो गयबारियाव बिथाङा देरहायो आरो गयबारियाव जेनोब्लाबो कख्लाबारियाव देरहायो दा बिथाङा माबा मोनसे बेयो कनफार्म जागोन बेखौ लानानै बिथाङा दङ नोंथाङा जेनोब्ला बे नोंथांनि जे रेसपन्सिबिलिटि नोंथाङा बुंदों बेखौ बोरै मावफुंगोन? जों दहाय आं मोनसे खोथा बुंखादों जे जों बिनिखायनो क'अर्डिनेसन कमिटि बेखौ जों इमप्लिमेन्टनि एजेन्ट हिसाबै जों दोनगोन बे क'अर्डिनेसन गेजेरजोंनो इमप्लिमेन्टेसनखौ खालामनायनि बाथ्राखौ जों सिन्था खालामदों बे जेननाय आरो देरहानायनि बाथ्रा गैया जों मोनसे बेबादि मोनसे थांखि लानानै दोनखादों गतिके बेवहाय सिन्था खालामनांगौनि बा जेनबाबो कुनु मोनसे खहा जानायनि बाथ्रा जों सिन्था खालामाखै। दासान्दि जेलाव गोबांसा एनडिपि दङ जोबजानानै आरो रन्जन दैमारि एनडिपिनि मासिगिरि बिथाङा मुंसायगिरिमोन बिटिआर सुक्तियाव बिथाङा नाथाय जेलाव थांफिननांबाय नोंथांमोननि रला मा जागोन? दा बेनिखायनो जोङो जिथुनाखि सुक्ति जागोन बे सुक्तियाव गोबां बाथ्राखौ जों सोसननो सानदोंमोन दहाय बुंदों जोंनो एमनेस्टिनि बाथ्रा एमनेस्टिया जोंनि मेइन डिमान्डमोन बेखौ लानानै जों बारे भारत सरकारजों माने इन्टारलिगेटजों सावरायदों जोंहा माखासे जेलाव दङ बिथांमोना बेखौ हाइनास केस हिसाबै आइडेन्टिफाइ खालामदों जों बुंदों नन हाइनास बेखौ डिफारेन्सियेट खालामालासिनो एमनेस्टियाव सोनांगौ बेखौ जों नारसिनबाय थानाय जादों दा बेल' नङा बेबायदिनो गासै माने 70 जनसो दाबो एनडिपिनि सोद्रोमाफ्रा जेल जाबाय थानाय गोनां जादों आरो सानैसोआ आरोबाव फासिनि अर्डारावबो दिनै गोलैनानै दं दा बेफोर बाथ्राफोरखौ जोङो साननांगोन जों डिमान्ड खालामनांगोन दाबो जोङो बेखौ बुंबाय थादों दाखालि बावै मार्चनि 2 तारिखआव जि मोनसे एकर्डनि उनाव सावरायनाय जादों बे सावरायनायावबो जों बे हाइनास आरो नन हाइनास बेखौ डिफारेन्सियेट खालामनाङा एमनेस्टियावनो माने उइथड्र खालामजोबनांगौ होननानै केसफोरखौ उइथड्र खालामनांगौ होननानै बे पाब्लिकफोरनि केस जों एनडिपिनि केस गासैबो उइथड्र खालामनांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों हयथ' बेखौ जोङो मोजां जुदि क्ल'जफ्राव सोनो हानायमोनब्ला ओरै जागौमोन खिन्थु दिनै प्रमद बर' बिथाङा एनडिपि नङैखाय जोंनि जे जेंना बेफोरखौ जेबो साननो हायाखै हाखु दाखु बिथाङा मा थांखिनि थाखाय एसेबां हाखा दावरा सहि खालामनो नागिरखो बेखौसो जोंहा दाबो सानबाबो सानख'नो हायै बेबायदि अबस्थायाव जों दङ अब्लाबो जोङो जिहेथु बेवहाय जोंहा गोबां बाथ्रा हाबना थाबावबाय जोंथ' सानदोंमोन जे एनडिपिआ जिहेतु स्ट्रागल खालामदों बेवहाय 2500 एनडिपि केडारफ्रा थैनानै जेरै मुंख्लं जानानै थाबाय बिथांमोननि थाखाय एक्स ग्रेसिया जों जेबो होनो हानाय नंला दिनै तारिखआव बै एकर्ड बे एमअएसआव जि लिरनाय दङ जोंनि मुंख्लंफोरनि न'खरा
बिनि जाथि खुरमाफ्रा थाखा गदसेबो मोना मुंख्लं जानायनि नामाव जों बेखौ सोनो नागिरदोंमोन बारे बारे सोनो नागिरदोंमोन बेनिफ्राय जोङो बेखौ हास्लाबथारासै जोंथ' डिमान्ड खालामदोंमोन बेखौ बेनिफ्राय जोङो नुबाय जे बेवहाय एनडिएफबिनि मोनथाम मोनब्रैसोल' दिनै डिमान्ड दङ बे डिमान्डफोरखौ नायबाय एक्स ग्रेसिया बेबो जि एमाउन्ट बेबो खम 4 लाख हयथ' एसे बारा जानो हागौ 4 लाखल' मोनगोन रिहेबिलिटेसननि नामाव बेनिफ्राय जों बुंदोंमोन जे मुंख्लं जिहेतु जानानै थांबाय बेहाय सिभिलियानफ्राबो मुंख्लं जादों जोंनि काडारफ्राबो मुंख्लं जादों बिनि थाखाय माबा मोनसे थानांगौ होननानै जों बुंदोंमोन बे 15 लाख थाखाखौ जों दिनै बिदोंमोन उनावहाय जों नुबाय जे बे 15 लाख जों बिदोंमोन दा बेहाय 5 लाखनि बाथ्रा दिनै नोंथांमोना लिरनानै दोनदों बेनिफ्राय जेब्लानाखि 5 लाखनि खोथा बुंबाय बेवहायथ' खुनु एनडिएफबिनि थाखाय 5 लाख थाखा लिरनाय जायाखै मुंख्लंफोरनो बे बाथ्राया ओंखारबाय ओमफ्राय बेहायथ' लिरनाय दं होनना बुंबाय नैबे 8.4 क्लजेसआव बै मोनसे बाथ्रा दङ गभर्नमेन्ट अफ आसाम विल प्रोवाइड फाइनान्सियल कम्पेनसेसन अफ रेस्ट 5 lakhs to each of kin of persons who lost their lives in agitation for separate state नैबे बाथ्राखौ जों बुंदों बेहायथ' लिरनाय दं होनना बुंबाय बेहायथ' लिरनाय दं 5 लाख थाखा होगोन नेक्स्ट अफ किन एन्ड बे माबाफोरनो ना न'खरनि मानसिफोरनो बेथ' लिरनाय दं होनना बुंबाय ओमफ्राय बिथांमोना बेखौ क्लियार होयो जे बे एनडिएफबिनि थाखाय नङा जाबाय आरो जायफोरो गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामदों बिसोरो सोरबा मुंख्लं जायोबा बिसोरनि थाखायसो बै 5 लाख थाखाखौ होनाय जागोन होनना बुंबाय दा जोङो बेफोरबायदि माखासे गोरोन्थि बायदिसिनाफोरखौ नायस्लाबनो मोनैयाव सुक्तिया गोबां गोरोन्थि जानानै थांबाय बे जोंनि थाखाय बियो माने मोनसे माने रायजानाय दलिल बायदि जानानै थासिगोन होननानै सानो गतिके दा बेबायदि मोनसे दिनै हाखादावरा मोनसे सुक्तिया बर'फोरनि जि थामथि सुक्ति बेखौ गोबां नस्थ' खालामबाय जोंहा बेखौ जों साननानै लानो हादों दा जेराव थानायफोरा गगोन ने बेखौथ' दिनै सरकारा मानिनानै लायोब्लासो गगोन बे हाइनास आरो नन हाइनासनि बाथ्रा दङ बे केटेगरि खालामदों बिथांमोना माने केस बाय केस ना केस अनुजायै हगारनाय जागोन होनना बुंदों माखासे नन हाइनासफोरखौ बिदिनो नर्मेलि उइथड्र खालामनाय जागोन होनना बुंदों दा बेबायदि बेसेबां बिथांमोना बेबायदि मोनसे एनडिएफबिनि थाखाय खामानि मावगोन जोंहा बेखौ उननि समफ्रावसो जों बेखौ मिथिसिगोन प्रमद बर' बिथाङा इउपिपिएलनि आफादगिरि बिथाङा नोंथांजों कन्टेस्ट खालामनो फैदों नोंथांजों बुजाफोरा मानो जानो हादिया बाथ्राथ' बहुत साननो गोनां थाबाय बिथाङा आंखौ मिथिखायो आरो आं बे समस्तियाव बिजाथि महरै ओंखारसिगोन बेखौ मिथिखायो आरो जों बेखौ मिथिखायो बिथाङा गयबारियाव नमिनेसन अलरेडि होखांबाय बिथाङा बहाय फैनानै नमिनेसन होफैबावनायनि खारना हयथ' बेहा गोबां थानो हागौ खिन्थु आङो सानो आंबो सासे सागानगिरि हिसाबै सुक्तिकारि हिसाबै बिथाङा बहाय होआबासिनो एटलिस्ट सागानगिरिखौ सासेखौ रेसपेक्ट होनायनि रेसपन्सिबिलिटिया बेहा थानांगौमोन आंथ' मिथिगौ गुबुन गुबुन दल संगठनफ्रा बिदिनो खालामदों धोनस्रियाव आंखौ प्रजेक्ट खालामदोंमोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा नोङो धनस्रिनि समस्तिनि मानसि जोंहा केन्डिडेट गैखाया नों बेहाय खामानि मावदो होननानै आं बेवहाय आदा आदि खामानि मावखांबाय धोनस्रियाव मावखादों आं मोजांबो आवगायदोंमोन बेनिफ्राय बेवहाय आंखौ खामानि मावबाय थानायखाय भारतीय जनता पार्टी बिथांमोननिफ्राय केन्डिडेट होआ होननानै होआखै एटलिस्ट सुक्तिकारि हिसाबै आंखौ सनमान होदों भारतीय जनता पार्टी स्टेट लेभेलनि दैदेनगिरि बिजेपिया
बिनिफ्राय बेवहाय जेब्लानाखि आङो नमिनेसन होबाय बिथांमोननिफ्रायबो बे समस्तियाव आंनि एगेन्स्टआव बिजेपिनिफ्राय केन्डिडेट होआखै बियो आं रोखा आं जेराव थागोन बेवहाय भारतीय जनता पार्टिया आंखौ रेसपेक्ट होनानै बेवहाय नमिनेसन होनाय नङा दा बेवहाय बिथांमोना दिनै रेसपेक्ट खालामदों खिन्थु जों बर'जों बर' गावजों गाव सागानगिरि जानानै आंनि सासे सागानगिरिनि एगेन्स्टआव आरोबाव प्रमद बर'आ फैनानै बेवहाय नमिनेसन होनायनि खारनखौ दिनै बिथाङा बिनि फिननायखौ बिथाङा गाव होब्ला रायजो राजाफ्रा बुजिगोन आंबो बुजिगोन दा बेखौ आंनो दिनै लुबैदों नोंथाङा बुंबाय जे माने भैरबकुन्द'आव आदा देखा मावखाबायमोन धनस्रियाव आदा देखा मावखाबायमोन होनबा नोंथांमोना बैहाय नमिनेसनखौ होदिया दा बेवहाय जोंहा एनडिपि हिसाबै जेब्ला जोङो बिपिएफजों ज' जाबाय रायलायबाय बेखिनि समाव जों माखासे सिट मोनदोंमोन जों 11टा सिटखौ जों मोनदों 11टा सिटआव सिट मोनदोंब्लाबो जोंहा केन्डिडेट दं समस्ति गैया समस्ति दं केन्डिडेट गैया बेबायदि गोबां जेंना जानायाव जोङो माखासे सिटफोरखौ एडजास्ट खालामलायनो गोनां जादों बेवहाय आंनिनो लोगो सासे फैलाव मुसाहारिखौ आं दोनबाय बेवहाय आङो कख्लाबारियाव फैबाय आरो आं बेवहाय फैनायनि माखासे आंखौ हरनायनि माखासे बेवहाय खारनबो थागोन ओंखायनो आङो बेवहाय फैनाय जादों आरो आं जिहेतु आं बेवहाय साहस खालामदोंबो खारन बेवहाय बे जायगाया आं बे ओनसोलनि बार बे ओनसोलनि जेंना बायदिसिनाजों आं दिनै मोगा मोगि बा आं दिनै बुजियो मिथियो आरो बेवहाय थानानै बे समस्तिनिफ्राय आङो बिजाथि महरै देरहालांबा गोबां खामानि मावनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं नोंथांनि गोजोननाय होबाय नोंथाङा बे कर'ना भाइरासनि जेनाखि थासारि बे समाव बिसायख'थिनि दोहौ बेफोरखौ नेवसिनानै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननो सम होदों आरो नोंथांनि गोबां बाथ्रा जों मिथिनो मोन्दों बिटिआर सुक्तिनि बाथ्रा जों गोबां बाथ्रा मिथिनो खाबु फैदों लोगोसेनो फैगौ बिसायख'थियाव नोंथाङा माने बारसोमनायनि जेनाखि माखासे बाथ्रा बेखौ बुंबाय आरो नोंथाङा बिटिआर सुक्ति एबा एनडिपिनि सेटेलमेन्टनि बाथ्रा बेवहाय फैदों बेफोरखौ नोंथाङा बुंफोरदों बेफोरखौनो बिथा लानानै नोंथाङा राजखान्थियाव हाबदों होनना बुंनाय जादों आरो बिसायख'थियाव ओंखारदों आरो सरकारनि बाहागोआरि जानो नागिरदों दा बेफोर गासै बाथ्राखौ लानानै नोंथाङा फैगौ बिसायख'थियाव देरहाथों जों बेखौनो मिजिं खालामगोन आरो नोंथांजों लानाय बे मोगा मोगिखौ जों बेवहायनो फोजोबबाय गोजोननाय खुलुमबाय होबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्डनि बिसायख'थिनि सायाव अपारेसन दा जों बे समाव दङ कख्लाबारि बियाबनि खामारदैसा प्राइमारि बिपिएफनि मावख'आव एक्स इएम बिटिसिनि बुद्धि नार्जारि बिथांखौ जों लोगो हमनो हादों आरो बिथाङा आथिखालाव बिपिएफनि मिरु सोद्रोमा लोगोसेनो बे हालामनि थाखाय गोबां खामानि मावगासिनो दङ लक्षी बाजार हालामा बिथांनि आंगो गामि बिथाङा फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय मा साखाफारा जादों बेनि सायाव जों मिथिना लानि धीरेन बर'आ कख्लाबारि बियाबनि बिपिएफनि बिजाथि बिनि थाखाय बिथाङा गोबांथार खामानि मावगासिनो दङ मा प्रिपारेसन खालामदों जों बिथांनिफ्राय मिथिना लानि नोंथां खुलुमनाय होदों नोंथाङा बिपिएफनि मिरु सोद्रोमा आरो बड'लेण्डनि एक्स इएम नोंथाङा बड'लेण्डनि एक्स इएम हिसाबै नाथाय बे कख्लाबारि बियाबाव बिजाथि दैखांनानै लायाखै जाहोना आङो सासे बिपिएफनि फाउन्डार बिपिएफआ आंखौ सृष्टि खालामाखै बिपिएफखौ आङो सृष्टि खालामदों बे हिसाबै टटेलि बिपिएफनि जिखिनि हाइकमान्ड डिसिसन बे हिसाबै खामानि मावनो दिनैसिमबो आङो प्रस्तुत
बे हिसाबै हाइकामान्डआ जि डिसिसन लादों बे हिसाबै आं खामानि मावनो थाखाय दिनैसिमबो साखाफारा जानानै दङ। बिपिएफआ थांनाय बिटिसिनि बिसायख'थियाव जेनदोंमोन। पिसिडिआरनि अनिप कुमार बसुमतारिया बे हालामनि माने एमसिएलए जादों। एबारावहाय देरहागोन ने बिपिएफआ? देरहानाया जोंनि दानि अंकआव स्पष्ट। आं बेखौ लानानै स्पष्ट बुंगोन, थांनाय बेलियाव पिसिडिआरनि केन्डिडेट देरहानायनि माखासे अंक एरिथमेटिकआ केलकुलेसना एनडिएफबिखौ लानानै जादोंमोन। एनडिएफबिआ बै समाव पिसिडिआरजों सापर्ट खालामनानै बिसोरनि भटआ पिसिडिआरनि लाइनाव खारदोंमोन। खिन्थु दिनैनि दिनाव थांनाय बिटिआर एकर्डनि बेलायाव जोंनि गेजेराव बिखेखय बाक्सा हिसाबै बिपिएफ आरो एनडिएफबिआ बिटिआर एकर्डखौ जेरैबायदि जयै जोङो सापर्ट खालामबाय, वेलकाम जनायबाय, गतिके टटेलि आं दिनैनि दिनाव बेवहाय आङो 100% एनिफ्राय जेडसिम आं इनभल्भ दङ। जोंनि बाक्सा जिल्लायाव एनडिएफबि, बिपिएफ, पिपुल जयेन्ट एक्सन कमिटि आरो जेसेबांनाखि एलाइड अर्गेनाइजेसनफोर दङ, बर' हिसाबै बिटिआर एकर्डखौ जों बयबो सापर्ट खालामनांगौ, वेलकाम खालामनांगौनि बेलायाव आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो कोअर्डिनेशन कमिटिनि सासे इनचार्ज जानानै टटेल बाक्सायाव आंहा मोनसे भिजिट खालामनानै आं फुरा बेखौ आं नलेजाव फैदों आरो बेखौ आङो दिनैनि दिनाव नलेजाव फैनानै फिल्डआव जिखिनि आङो खामानि मावबाय बे बेलायाव जोंनि गेजेराव जिखिनि बुजाफोरा बिटिआर एकर्डखौ जेरैबायदि वेलकाम जनायदों, आं गुबुन समस्ति गुबुन डिस्ट्रिक्टखौ बुंनो थाङा। बिखेखय बाक्सा हिसाबै कख्लाबारि समस्तियाव खुनु सिन्ता गैया। थांनाय इलेक्सनाव पिसिडिआरआ अनिप बसुमतारिया देरहानायनि एकमात्र अंकआ जाहैबाय एनडिएफबिखौ लानानैमोन। दिनै बेखिनि जिखिनि एनडिएफबि पर्सना थांनाय बिटिसि इलेक्सनाव पिसिडिआरखौ देरहाहोदोंमोन, टटेल बेखिनि एनडिएफबिनि फ्रेक्सना जोंजों दा ज' जानानै दङ। नोंथाङा मोननै टार्म बिटिसिनि एमसिएलएमोन, 2022 मायथाइ आरो 2011 मायथाइयाव बानजायनाय बिसायख'थियाव। दा बै समनि माने जेनाखि बिपिएफनि राजखान्थियारि थामोनथा बेखौ थांनाय 2015 मायथाइयाव मानो नोंथाङा लाबोनो हायाखैमोन? बेथ' माखासे जोंनि गेजेराव कमिउनेल मोनसे गाज्रि मोनसे परिबेक फैदोंमोन। बायदि नोंथांमोनाबो मिडियानि मानसि जानानै मिथिगौ, जोंनि गेजेराव जिखिनि कमिउनेल क्लेसिं, बे कमिउनेल क्लेसिंआ जोंनियावबो बिराद गाज्रि एफेक्ट खालामदोंमोन बे कख्लाबारि समस्तियाव, जायनि थाखाय जोङो मोनसे बेलेन्सआव लाबोनो हायाखैमोन। बेनि थाखाय एनडिएफबिआबो जिखिनि जोंनि गेजेराव बर' कमिउनिटिनि जिखिनि भट बेखिनिया जोंनो जथेस्थ' जायाखैमोन आरो बेवहाय मायाव अंकआ मिलायाखैमोन जोङो एनडिएफबि फ्रेक्सना जोंनि थाखाय बिपिएफ हिसाबै प्लास पइन्टआव फैयाखैमोन। नोंथाङा इएममोन बड'लेण्डनि, इएम जानाय हिसाबैहाय नोंथाङा दिनै बिजाथिखौनो मोनाखिसै, नोंथांनि मान सन्मानाव आघात नाङाखै नामा? आं एप्लाइखौनो खालामाखै। मान सन्माननि खोन्थायाथ' गोजाननि खोन्था। आङो सासे केन्डिडेट जानो लुगैनानै आं दिनैसिम हाइकामान्डनाव एज ए केन्डिडेट एप्लाइखौनो खालामाखै। बे हिसाबै आंनाव मान सन्मान आघातनिथ' जेबो खोन्था फैनाङा। आच्छा, होमबा नोंथाङा धीरेन बर'नि थाखाय दा खामानि मावगासिनो दङ? एज ए धीरेन बर' नङा, बिपिएफ हिसाबै आं खामानि मावगासिनो दङ। बेसेबां प्रिपारेसन? अलरेडि जोंनि बेलायावथ' दा लकेल हिसाबै जों जिखिनिखौ सिन्था खालामनानै जिखिनिखौ फिल्डआव माबाबाय, खमसे खम जोङो 100%, 80%, 70%खौ बुंनो हाया दिनैनि दिनाव। खिन्थु नै बिसिसिम दानि दिनाव जोङो 60%आ अलरेडि जोंनि माबाया फैगासिनो दङ।
कख्लाबारि हालामाव बर'नि भटारा जाहैबाय 77,000 अना बर'नि भटा दङ 31,000नि बांसिन दा बर'नि भटा खावनै जायोब्ला अना बर' भटा गण सुरक्षा पार्टियाव थांगोन होमबा गण सुरक्षा पार्टिया देरहागोन इलेक्शना बिदि जाया आंहा स्पष्ट मोनसे साहस दङ बिसास दङ अना बर'नि गेजेराव बे पार्टी लाइनाव इलेक्शना थांबाबो अना बर'आदि कमिउनेल लाइनाव इलेक्शना कख्लाबारियाव थांगोन आं बेखौ बिसास खालामा प्रमद बर' इउपिपिएलनि आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बिथाङा आफादगिरिमोन बिथाङा जोबोद हल दङ आरो बिटिसिनि चिफ जागोन होननानैबो दा गोबां सावरायनाय जादों अब्ला बिटिसिनि चिफआनो बे हालामनि केन्डिडेटब्ला बे हालामाव कन्टेस्ट खालामदोंब्ला होमबा आल्टिमेटलि रायजो राजाया बिथांनो भटखौ होगोन बेथ' गावसिनसो खोन्था जोंनाथ' हाग्रामायानो दं सिबा जों हाग्रामाखौनो लाबोफिनगोन खार'ना जाहैबाय दिनै हाग्रामाया जिखिनि ओनसोलाव उन्नति खालामदों बिटिसि ओनसोलाव जेसेबां डेभेलप खालामदों बेखौ लानानै सोरबाया दिनै स्ल'गान गायबाबो बेनि सायावथ' रायजो राजाया बेसेबां बिसास गैया बेथ' प्रमद बर'निसो थांखि आं सिफ जागोन होननानै खिन्थु जोंनि बेलायावथ' प्रमद बर'आ थैलाय उजिलाय सिफ जानो हाया थेंक इउ बड'लेण्डनि बिसायख'थि 2020 नि सायाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि अपारेशन दा जों दङ बाक्सा जिल्लानि कख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय राबां बर' बाजारनि बिपिएफनि मावख'आव कख्लाबारि बियाब बिपिएफनि आफादगिरि शंकर बसुमतारी बिथाङा इन्डिपेन्डेन्ट बिजाथि गसंदोंमोन कख्लाबारि बिएफनि थाखाय बिपिएफनि दैदेनगिरिमोनब्लाबो बिथाङा नमिनेसन गथायनायनि उनाव गावनि नमिनेसन लाइखौ उइथड्र खालामफिननाय जायो बिपिएफनि केन्डिडेट धीरेन बर'नि सापर्टनि थाखाय जों बिथांखौ लोगो हमनो हादों आरो बिथाङा फैगौ बिसायख'थिनि थाखाय मा प्रिपारेसन खालामदों बिनि सायाव मिथिना लानि खुलुमनाय होदो खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननिसिम आंनि खुलुमनाय थाबाय फैगौ बिटिसिनि जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव 22 नं कख्लाबारि बिटिसि एसटि कनस्टिटिउन्सिनिफ्राय जों कख्लाबारि ब्लक कमिटि बिपिएफ हिसाबै ओनसोलारि गावनिनो दोलोनि बिजाथि जोङो लुबैदोंमोन आरो बेबायदिनो आंनि केन्डिडेटसारनि प्रप'जेल मोनसे हाइकमान्डनो ब्लक कमिटि बिपिएफआ गथायदोंमोन नाथाय उनाव हाइकमान्डनि बिथिंनिफ्राय एनडिपिनि आफादगिरि धीरेन बर' बिथांखौ एडजास्टमेन्टनि खाथिराव बिथांमोना जिहेतु सिगनेटरि पिस बड' एकर्डनि जिथु सिगनेटरि बिथांमोनखौ एडजास्टमेन्ट खालामनो हायैनि थाखाय जोंनि कख्लाबारि बे बिटिसि समस्तियाव धीरेन बर' बिथांखौ एडजास्ट खालामना हरनाय जायो आरो बिनि मोनसे स्ट्रेटेजिक रिसेन्टमेन्ट देखायनो थाखाय आं गावनो नमिनेसन फाइल खालामदोंमोन इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट हिसाबै नमिनेसन स्क्रुटिनि जाखांनायनि उनाव सानसे उनावनो चिफ सारा जोंखौ लेंहरनाय लेखा जोङो बिथांजों थांनानै बेनि सायाव गुवारै सावरायो आरो आंनि नमिनेसनखौ उथायना लानो थाखाय बिथाङा रिकुवेस्ट खालामनाय लेखा जोङो फुजाफोरनि गेजेराव पुनर जे आंनि नमिनेसन फाइल खालामनाय बेखौ बोखांनानै लानाय जायो नेक्स्ट डे दा बिपिएफ दलनि जि स्ट्रेंथ जोंनि बियाबाव जोंनि समस्तियाव बेयो सिगांनि बादिनो दङ जेबो खहा जायाखै बरंस सिगाङाव जोङो जायफोरनि हेफाजाब मोननो हायाखैमोन दिनै एनडिपिपि
एनडिएफबिनि मोनथाम ग्रुप जोंनि ओनसोलावबो एसे एनैबाबो बिथांमोननिबो प्रभाब दङ गतिके बिथांमोननि जे हेफाजाब जोङो मोननो हागोन बिथांमोनजों दंफायोमोन बड' पिपल्स जयेन्ट एक्सन कमिटि बिथांमोननि मावथिफोराबो दिनै जोंजों जयै बिपिएफ दलावनो थानानै जुजिनायनि बाथ्रा होदों गतिके बे दिगखौ नायनानै देग्लाय जोङो कख्लाबारि समस्तियाव मोजां भट लानानै देरहानो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो बेनि सायाव जोङो पलिसि लानानै रायजोनि गेजेराव हाबनो थाखाय जोङो साखा बारा जादों नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बुहुमनाङै कर'ना भाइरासनि जि साग्लोबनाय बे साग्लोबनायाव लकडाउन एनाउन्समेन्ट जानायनि उनाव रायजोनि गेजेराव हाबनो जोंहा असुबिदा जादों बे प्रब्लेमनि थाखाय जि फोसावदिंनाय हाबाफारि बे हाबाफारिया दा थाद'नानै दङ नोंथांनि कख्लाबारि बियाबाव बड'लेण्ड दाबिदार बा बड'लेण्ड दाबिनायाव गोबाव सम गावखौ बावसोमनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दा बिथाङा इउपिपिएलनि आफादगिरि जाबाय प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि चिफ जानो थांगासिनो दङ बे हिसाबै बिथाङा कख्लाबारियाव बिजाथि गसंनाय जादों दा बिटिसिनि चिफ जागोन बे बिएफनि सासे एमसिएलएआ अब्ला नोंथाङा धीरेन बर'खौ सापर्ट खालामनाय एबा बिपिएफनि रला मा जागोन प्रमद बर'नि जि रल बे गोदान खोथा नङा जोंनि थाखाय आरो रायजोनि थाखायबो बेयो गोदान खोथा जानाय नङा होनना आं सानो खारन जेब्ला प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाना दंमोन अब्लाबो बिसायख'थिनि समफोराव बिथाङा इउपिपिएलखौनो बेकिं खालामबाय थादोंमोन इउपिपिएलनि जानानैनो केम्पेइन खालामबाय थादोंमोन गतिके प्रमद बर' दिनै फैदों होननानै इउपिपिएलआ सिगांनिख्रुइ रासिन जादों जोङो बेखौ सानाखै आरो रायजोआबो बेखौ फोथाया होननानै जोंहा फोथायनाय दङ ना आंनि कुइसन जाबाय जे बिथाङा कख्लाबारि बियाबनिफ्राय एमसिएलए दारायनो ओंखारदों आरो बिथाङा बिटिसिनि चिफ जागोन बुंनाय जादों बै हिसाबै कख्लाबारि बियाबनि रायजो राजाफ्रा जिहेतु बड'लेण्डनि चिफखौनो मोनसिगोनब्ला बे गावनि जायगानि एमसिएलएखौ होमब्ला रायजो राजाया भटखौ प्रमद बर'नोसो होगोन सिगांनि जा बड'लेण्डनि आन्दलननि जि थौ दंमोन बे दोहौखौ प्रमद बर'मोना लानानै रायजोखौ थै फुदुंदोंमोन इमसन खालामदोंमोन दिनै बे इमसना गैया गतिके बिथाङा चिफ जानायनि आसाखौथ' बाद हो बिथाङा तामुलपुर गयबारियावबो देरहाया कख्लाबारियावबो देरहाया सिगांनि जि मोनसे दोहौ बे दोहौआवनो बिथांमोना जेबो खालामबोनो हायाखै 2014 मायथाइनि 15 मायथाइनि जि बिटिसि इलेक्सनमोन बहायबो बिथांमोना इमान दोहौनि गेजेरजों मात्र 7निल' एमसिएलए दैथायहरनो हादोंमोन दा गतिके दिनै प्रमद बर' फैदों होननानै बिथाङा आफादगिरि जादों होननानै बिथाङा बिजाथि जादों होननानै बिथांखौ गोदान महरै एक्सेप्ट खालामगोन जों बेखौ फोथाया आरोखि खारन बिथाङा सिगाङावबो इउपिपिएलनि जानानैनो खामानि मावखादोंमोन बिटिआर जाबाय बिटिआर सुक्ति जादों रायजो राजाया गोदान मोनसे सुक्ति मोननायनि थाखाय गोजोननाय दङ दा बेखायनो बिथाङा बांसिनै भट आदाय खालामगोन आरो कख्लाबारि बियाबखौ बिथाङा दखल खालामगोन बिटिआर सुक्ति जाबाय इतिमध्ये बर' रायजो राजाफोरा मोनथिबाय जे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया बे बाथ्राखौ रायजो राजाफोरा दिनै स्पष्ट जाबाय बरंस जे सोरखारजों थगायजानाय मोनसे दलिल होननानै दिनै रायजोनि गेजेराव बेयो प्रसार जादों आरो बे बिटिआर सुक्तिया फेलर जानायनि मुल दायनिगिरिखौ दिनै प्रमद बर'खौनो होननानै जोंनि गोरों गोरा रायजोफोर आरो समाजा मिथिगासिनो दङ नोंथाङा एमसिएलए नमिनेसन गथायदोंमोन कख्लाबारि बियाबनि थाखाय नोंथांबादिनो फैला बर' सावथुननि सासे मुंदांखा एक्टर बिथाङाबो नमिनेसनलाय गथायदोंमोन नोंथांमोननि बानबुंथि एखे बे जाहैबाय जे नोंथांमोननि हालामनि केन्डिडेट नोंथांमोननि पार्टिनिफ्राय बिजाथि हरनाय जायाखै दा बेखायनो नोंथांमोना नमिनेसनलाय गथायदोंमोन फैलायाबो गथायदोंमन दिनैनि समाव नोंथाङा बिपिएफआवनो थाबाय नाथाय फैलाया इउपिपिएलआव थांबाय फैलानि पपुलारिटि फैलाखौ मोजां मोननाय गोबां
रायजो राजा दङ बिथांमोनहा फैलाजोंनो लोगो जानानै इउपिपिएलनो भट होगोन आं दुखु फोरमायो जे फैला बरगयारी बिथाङा जोंस्रां ब्रह्म एलियास फैला बिथाङा इउपिपिएलआव थांनो नाङामोन बिथाङा आबेगिक भाबै बे हाबाखौ मावदों होननानै आं सानो खारन बिथाङा सासे कालचारनि हारिमुनि मानसिमोन हारिमुजों सोमोन्दो थानाय मानसि गतिके बिथाङा हरखाबैनो मोनसे दोलोआव जइन जाहैनायखौ आं बेक्तिगत भाबै लुबैयाखैमोन दा जेयानो जादिला जे फैला बिथाङा जदिअ इउपिपिएल दोलोआव थांबाय आं बिपिएफनि खामोन बिपिएफआव थालांबाय दा फैला बिथाङा इउपिपिएलआव थांनानै बिपिएफनि थोजासे खहा खालामनो हागोन होननानै आं सानाखै आरो बेक्तिगत भाबैबो गाव जे राइज जागोन राजखान्थियारि भाबै बे बिथिङावबो आंहा फोथायनाय गैया बिथाङा गावनि फलोवार्सफोरखौहाय लानानै इउपिपिएलआव हाबदों दा बिथांनि जायफोर फलोवार्सफोर दङमोन बिथांमोननि इनफरमेसन जोङो लागासिनो दङ आरो बिथांमोना लासैनो जोंजोंनो गोरोबफैगासिनो दङ आरोखि जायफोर बिथांजों थांफादोंमोन जाय बिथांमोनखौ बिथांमोना लांफादोंमोन बिथांमोना दा जोंजोंनो गोरोबना थानायनि थाखाय बिपिएफ दलावनो थाफिननायनि थाखाय जोंनो बांसिनानो बाथ्रा होदों दा बे कर'ना भाइरासनि बे बन्दनि समाव जोङो फिजिकेलि बयजोंबो भाब बिनिमय खालामलायनायनि खाबुखौ जोङो मोनथ'वाखै टेलिफनिक बांसिनजोंनो जोंहा कन्टेक्ट जाबाय आरो बिथांमोना जोंजों बावैनो सावरायनानै जयै जोंजोंनो थाफानायनि खोथा बुंहरबाय थादों कर'ना भाइरास नोंथांनि हालामाव माबायदि प्रभाब गोलैदों दासिम जोंनि बेवहाय बे रोखोम प्रभाब गैया नाथाय गिनाय जे गिख्रंनाय बे जिनिसा एसे फैदों खारन जोंनि हालामनिफ्रायबो केरेला मुम्बाइ राजस्थान बायदि जायगाफोराव खामानि मावहैनाय मानसिफोर दङमोन सेंग्राफोर दङमोन दा बिथांमोननि सासे सानैया न'आव फैगासिनो दङ दा बिथांमोनखौ मेडिकेल टेस्ट खालामनायनि जि राहा जाय बिथांमोनखौ इनफरमेसन मोनदों बिथांमोनखौ बेनि बेबस्थाखौ खालामबाय थानाय जादों ओरैनो टास्क फर्स मोनसे सार्केल अफिसारनि आन्डाराव दानाय जादों जों बिथांमोननि इनफरमेसन होगासिनो दङ गतिके दासिम रायजोनि गेजेराव गिनाया दङ आरो रायजोआ जे जोंनि सोरखारनि लकडाउन बेखौ दासिम माने 90% रायजोआ पालन खालामदों आरोखि फालिदों बेसेबां सांग्रां दासिम जोङो सांग्रां जानायखौनो नुदों नुनो मोनदों गोबां गामियावहाय लामा होथेनाय औवा जोंसि होथेनाय लामा माने दङ औवाफोरजों लामाफोरखौहाय होथेनाय जादों नोंथांनि जायगायावहाय बे रोखोम जादों आरो बेयो जोंनि सांग्रां जानायखौनो दिन्थिदों आरो बेयो थिग जादोंना बेयो थिग जादों आच्छा दा जे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फोसावदों जे बे कर'ना भाइरासखौ दहाय होनानै लकडाउन जेरै खालामनाय जादों भारतआव दा बेनि थाखाय गोबांथार गोरिब गुन्द्रा मानसिफोरा रसा नांनायनि फाला गोग्लैगोन दा बेफोरखौ रैखा मोनहोनो थाखाय माने रेसन राननायनि खोथा बुंनाय जादों दा बे बुब्लियावहाय बेयो मोजां जादों ना गाज्रि जादों बिटिसि सोरखारनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जि 21 दिन लकडाउननि सम पेरियड बेखिनि समाव बिटिसि ओनसोलनि 5500 फेमिलिफोरनो रेसन माइरं आरो दालि सेनिटाइजार आरो मास्कफोर रानना होनायनि जि बिथांखि लादोंमोन बेयो बरायथावना बिथांखि जोङो बयबो बरायदोंमोन नाथाय कड अफ कन्डाक्ट जिहेतु नांनानै दङ बे बेलायाव लिगेल साइडनिफ्राय बेयो एसे गोनो गोथो जानानै दङ
खिन्थु जोंनि जि रायजो दुखिया रायजो बे रायजोनो बिटिसि सोरखारा जि उदारता जि हेल्प खालामनो लुबैनाय जि मोनसे इच्छा बेखौ गासै बिटिसि बाखि रायजोआ बरायदों दासिम बरायनायखौ जोङो मोन्थिदों जोंनावबो खबर लाहरगासिनो दं जे दिनै मोनफैगोन नामा माइरङा जे माला मोनफैगोन खबर लाहरगासिनो दं आरोखि रायजो राजाया एबा गामियारिफोरा लामाखौनो होथेजोब्बाय रेसनखौ बोरै हैगोन दा सरकारि मानसिफोर जेब्ला हाबफैगोन बा बिथांमोनखौ हेल्प खालामनो जेब्ला टीमफोर फैगोन मेडिकेल टीम बा टास्क फोर्स अब्ला रायजोआ निस्सय माने बिथांमोननि हाबनो हानायनि जे खाबुखौ निस्सय होगोन आरोखि थेंक इउ